बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि बड'लेण्ड बिसायख'थिनि सायाव अपारेशन दा जों दं उदालगुरि सोहोरनि आलायारन एनजिअनि जिरायसालियाव 38 भैरबकुन्द बियाबनि बिजाथि लोगोसेनो एनडिबिपिनि बिथाङा आफादगिरिमोन आरो आगुआव जि समाव एनडिपिआ रन्जन दैमारिनि दैदेननायाव मोनसेल' जानानै दङमोन बै समाव बिथाङा गाहाय नेहाथारि गबिन्द बसुमतारी बिथाङा हारि थामोन्थानि बिथिङाव गावनि गासै जिउखौ बाउसोमदों बिथाङा सासे सोलोंथाइगिरिमोन नाथाय हारि थामोन्थानि बाथ्राखौ लानानै बिथाङा एनडिबि गौथुमजों थाफायो आरो बिनिनो गाहाय नेहाथारि बिफान रुजुननानै बिथाङा गोबाव सम हारि थामोन्थानि दावहायाव बारसोमदों बिथांनि जिउनि बाथ्रानो बुंनो थांनायाव जेल जानायनि बिथाङा रोंगौथि दङ आरो गोबांथार बाथ्रा जोङो बिथांनिफ्राय जों मिथिनो लागोन बिथांनि उन्दै समनि बाथ्रा फरायसा जिउनि बाथ्रा आरो हारि थामोन्थानि दावहायाव बिथांनि बारसोमनायनि माखासे मानि बाथ्रा आरो बेजों लोगोसेनो जेल खानानि एक्सपिरियेन्स आरो दा आथिखालाव पलिटिक्सआव बिथाङा आगान होदों बिटिआर सुक्ति जानायनि उनाव एनडिबिखौ सिफायनानै होनाय जाबाय दा एनडिबि गैलिया बिथाङा सासे साधारन सुबुं जानानै दङ आरो साधारन सुबुं जानायनि उनावनो बिथाङा इउ.प राजखान्थि हान्जायाव हाबबाय आरो लोगो लोगोनो फैगौ बड'लेण्ड बिसायख'थियाव बिथाङा बिजाथि महरै गसंबाय सासे राजखान्थिगिरि महरै जों बिथांनो बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय सिबिनाय आरो खुलुमबाय नोंथां नोंथाङा सासे दावहारु आरो हारि थामोन्थानि दावहा होनायनि गेजेरजों नोंथांनि सेंग्रा जिउखौ बाबेन होदों दिनै समाव नोंथाङा न' बां दं न'खर दं बिसि फिसा दं आरो नोंथाङा सासे मोजांथार फोरोंगिरिमोन होननानै मिथिनो मोननाय जादों नोंथाङा जोबोद केलिबार दं सोलोंथाइ बिथिङाव नोंथाङा जिबायदि गुन गोनां सोलोंथाइ होदोंमोन जों बेखौ मिथिनो मोनो जोङो गिबियावनो नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा जोङो मिथिना लागोन बिनि उनाव नोंथांनि गासै जिउनि बाथ्रा आरो पलिटिक्सआव नोंथांनि आगान दा बे समाव नोंथाङा बुंदो नोंथांनि उन्दै समनि बाथ्रा आरो फरायसा जिउ लोगोसे हारि थामोन्थानि दावहायाव नोंथांनि हाबा हुखा आं आथिखालाव भैरबकुन्द ओनसोलनि आंग्राजुलि गामिनि सासे थागिरि अब्लाबो खिन्थु आंनि जोनोम जायगाया आंग्राजुलियाव जायाखैमोन बुंनो थाङोब्ला आंनि बिमा बिफा सानैबो आथिखालनि चिरां जिल्लानिमोन आइया धालिगाव ओनसोलनि आरो आफाया बिजनि ओनसोलनि खिन्थु एक्चुअल बबे गामिनिमोन बेखौ आइ आफानिफ्राय आं सोंनानै लानो रोङाखिसै बेनिखायनो अरिजिना बबेयाव मारमोन बेखौ मिथिलिया खिन्थु मात्र बेखौल' मिथियो जे माबानिमोन चिरां जिल्लानिमोन आइ आफा हाबा जानायनिफ्राय बोसोरसे ना 1.5 बोसोरसोनि उनावनो माबाथिं खारबोदों बे समाव दरं जिल्लायाव खारबोदों आरो खारबोनानै दाबसे जायगायाव दलर थायाखै गोबां जायगा बिदि शिफ्टिं खालामदों मोनसेनिफ्राय मोनसे बिदि गोबां गामि शिफ्टिं खालामनानै मोनसे समाव सपन गामि होननाय गामियावबो बोसोरनैसोनि थाखाय थादोंमोन आरो बे सपन गामियाव थानाय समावनो गोसोआव गैया आइ आफाबो खिन्थानानै गालांनो रोङासै आंबो लिरनानै दोननो रोङासै बिदि हिसाबै आंनि जोनोमा सपन गामियाव जादों जोनोम जाखांनायनिफ्राय 1 बोसोरसोनि उनाव बिनिफ्राय आरो खारबोफिननानै बान्दुगुरियाव थादों आरो बान्दुगुरियावनो आं अन्तत एसे मिथिनायहालागै बान्दुगुरियाव दंमोन बेनिफ्राय खुब सम्भब 1957 कि 58आव जिहेतु बान्दुगुरियावबो हा हु गैयामोन मालायनि बारियावसो थायोमोन बे आइनि फंबाय आमाइनि बारियाव थायोमोन बेनिखायनो 1957 ना 58आव एक्जेक्ट गोसोआव गैया बोसोरखौ आं हयथ' 3 बोसोर बा 4 बोसोर जाबाय बे बैसोआव भैरबकुन्द खालांनानै दा जेरावहाय भैरबकुन्द आइबिनि माबा दं आइबि डिपार्टमेन्टनि जिथु अफिस बेनि बेक साइडथिं गामि फिसा प्राय 10 घरसो बेबायदि हादान सेफायहोदोंमोन आरो बेवहायनो प्राय 62 हालागै रायजो जादोंमोन खिन्थु 1962आव
जेतिया चाइनिज एग्रेसन जायो चीन देशा आक्रमण खालामो बे समावबो आर्मिफोरनि एसे उपद्रब जानाय बायदिखाय आर्मि भैरबकुन्द ओनसोलाव गटे आर्मि केम्प बायदिसिना जानायखाय बिनिफ्राय खारबोनानै बान्दुगुरियाव थाफैफिनदों बै समावनो आं इण्डियान आर्मिफ्रा जिबायदि दुखु खस्थ' खालामनानै गावनि सिलाइ गारनानै मोदोमखौल' देहाखौल' जेने तेन लानानै अरुणाचलनिफ्राय खारबोनानै बमदिला टावां बेबायदि ओनसोलनिफ्राय खारबोनानै आथिंजों हाग्रा गेजेर गेजेर खारबोनानै भैरबकुन्द बे धनस्रि दानि जितु इरिगेसन ब्रिज बानायदों बिनि बालाबारियाव बोरैहाय गोग्लैना थाफैदों उन्दुना थाफैयोमोन जेने तेने जिउखौ लानानै बे गासैबो दृश्यफोरखौ आं नुदों कारन बे समाव आं एसे प्राय 4-5 बोसोरसो बैसो जाबाय आरो बे समाव बिथांमोननि बे दुखु खस्थ'खौ नुदों बिथांमोना बेबायदिनो अरुणाचलनिफ्राय खारबाय बेयाव रेस्ट माने जास्ट ओरैनो मेंनायजों लाबजों जानाय गैया मुं गैया बिदि गोग्लैसोना थाफैयोमोन बालाबारियाव उन्दुना थाफैयोमोन बिनिफ्राय मिसामारि आरो तेजपुरनिफ्राय हेलिकप्टार फैनानै बिथांमोननो रेसन होफैनानै पिकआप खालामनानै लानो थाङो बे समावनो आं बे 1962नि जिथु चाइनिज एग्रेसन बे समावनो हेलिकप्टारखौ आखाइजों ओरै दांफेरनाय गोसोआव दं थ' उन्दैनिफ्राय बानाय समाव थांनानै माबायोमोन आर्मिफ्राबो जेबो बुङामोन जास्ट बेबायदि बिनिफ्राय बे भैरबकुन्दआव थानाय समावनो माबा बे गामियाव थानाय समावनो भेन्सार स्कुल जास्ट स्टार्ट खालामदोंमोन बेवहाय आं क्लास 1 बै समाव प्रथम बर्ग होनना बुङो आसलते बेवहाय एडमिसन लानानै बोसोरसे परीक्षा होनानै पास जाबायमोन बे समावनो बे चाइनिज एग्रेसन जानाय समाव आरो बेनिफ्राय शिफ्टिं खालामनानै आं बान्दरगुरियाव थाफैनो गोनां जायो परियाल हिसाबै बेनिफ्राय 1964आव जोंनि फेमिलिया आरो बे भैरबकुन्द दा जेरावहाय दं जि गामि आंग्राजुलि बेवहाय खारलांफिनो खिन्थु आं थांफिनाखिसै आं आमाइनि न'आव थानानै एल पि स्कुल फरायनाय स्टार्ट खालामनायसै आरो बिदिनो आं बुंनो थांब्ला फर्मेलि एल पि स्कुलखौ दानि 2 नम्बर बान्दरगुरिनि जि प्राइमारि स्कुल बेनिफ्रायनो स्टार्ट खालामदोंमोन आरो बेयाव आमाइनाव थानानै आं एम इ स्कुलहालागै फरायदों एल पि स्कुल पास जानानै एम इ स्कुलखौ सनाइगाव एम इ स्कुलाव फरायदों आरो सनाइगावआव जों फरायनाय समाव मात्र सेकेन्ड थारमाने फार्स्ट स्टार्ट जानाया 67आव स्टार्ट जादों आरो 68आव आं एडमिसन माबा 66आव स्टार्ट जादों आं 67आव एडमिसन लाफैदोंमोन आरो बे 67आव एडमिसन लानाय समाव मात्र सेकेन्ड इयारल' जादोंमोन स्कुलानो गायसननायानो एकदम गोदान आरो बिदिनो 67निफ्राय 70 हालागै 69 हालागै आं बेयाव फरायदों बोसोरथाम क्लास 4, 5, 6 कारन बै समाव एम इ स्कुलाव क्लास 4निफ्राय स्टार्ट जायोमोन बेनिफ्राय बेवहायनो 3 बोसोर फरायनानै जेथिया क्लास 6 पास जायो अब्ला आरो क्लास 7 एडमिसन लानो थाखाय आं हरिसिं थांनो गोनां जायो हरिसिङाव आं क्लास 7निफ्राय 8 माबाहालागै क्लास 10 हालागै मेट्रिक पास जानायहालागै आं फरायदोंमोन बे समाव जोंनि बेखौ न'खरा जोबोद अबस्था गाज्रि आरो बेनिखायनो जोंहा हा गोदान नागिरनो बिदि शिफ्टिं खालामनायनि एकमात्र कारना बेनो जे जोंहा न'खरनि अबस्था खोब मोजां नङामोन बेनिखायनो हा गोदान नागिरनाय बिदि शिफ्टिं खालामबाय थायोमोन बेनिफ्राय थेवबो खस्थ' मस्थ' खालामनानै हरिसिङाव मेट्रिक 1974आव मेट्रिक पास जादों मेट्रिक पास जाखांनानै कटन कलेजाव बोसोरसे एडमिसन लाहैदों आरो बे समावनो सानसुमा बसुमतारी बेनिफ्राय कार्बि आंलंनि जारौमोहन बसुमतारी बिथांमोनखौ लोगो मोन्दोंमोन एखे क्लास एखे बेट्समोन जोङो सानसुमा बिथाङा अबयस्से आंखौ गोसोआव दंना गैला लोगो मोननायखाय खिन्थु मोजां गोसोआव दं आं बोसोरसे थानानै सेकेन्ड इयार थांफिननो हायाखिसै कारन न'खरनिफ्राय खरस हरनो हायाखिसै बेनिफ्राय आं ड्रप थायो जारौमोहन बसुमतारीखौ आं कटननिफ्रायनो PhD पास खालामदों होननानै खोनानो मोन्दों उनाव सानसुमा बसुमतारी बिथाङाबो खै बोसोर थाखो आं मिथिलिया खिन्थु आं बोसोरसेनि उनाव थांफिननाय जायाखिसै बेनिफ्राय बोसोरसे न'आवनो जनानै थानानै 1976आव बिश्वनाथ सारिआलियाव थाङो बेवहाय बेहेखे नर्थ बेंक बाप्टिस्ट ख्रिस्टियान एस'सिएसन होननाय मोनसे अनुस्थाननि अफिस दं आरो बे अफिसावनो आं अफिस क्लार्क हिसाबै खामानि मावोमोन आरो बेयाव मावनाय समावनो पार्ट टाइम एडमिसन लानानै जास्ट सप्तासे मालाबा सानसे गाहाम बिदि क्लास खालामो बिदि क्लास खालामनानै 76निफ्राय 81 हालागै 5 बोसोर बेयावनो थानानै हायार सेकेन्डारि कारन बे समाव प्रि इउनिभार्सिटि आर्ट्स आरो लोगोसे BA बेखौ पास खालामनानै ग्रेजुवेसन लानानै आं फैयो ग्रेजुवेसन लाखांनायनि उनावनो आं उदालगुरि हायार सेकेन्डारि स्कुलाव एसिस्टेन्ट टिचार हिसाबै बर' मिडियामाव
जुगदान खालामो 1981 25 फेब्रुवारियाव बेनिफ्रायनो आं एरेस्ट जानाय हालागै फार्स्ट टाइम जितु एरेस्ट जादोंमोन 1988 12 जुलाइ हालागै आं टिचार हिसाबै दंमोन फोरोंगिरि हिसाबै रेगुलार फोरोंगिरि हिसाबै बेनिफ्राय 1987 जुननिफ्राय आं क'क्राझार B.Ed कलेजाव पोस्ट ग्रेजुएट कलेजाव B.Ed एडमिसन लाहैदोंमोन ओरैनो बे समाव B.Ed कलेजा 10 बोसोरल'मोन 10 मास थाखाय जायोमोन दा अबयसे 2 बोसोर जाबाय बे समाव खिन्थु 10 मास ओमफ्राय 87 जुलाइनिफ्राय B.Ed फरायहैदों आरो बोसोरसेनि उनाव आं 1988 12 जुलाइआव फाइनाल परिखानि लास्ट परिखा जायो आरो बे दिनखालिनो आंखौ एरेस्ट खालामो परिखा जोबनाय लोगो लोगोनो आसाम पुलिसआ एरेस्ट खालामदों आरो एरेस्ट खालामनायनि कारना बेनो जे जिहेतु 1986 3 अक्ट'बराव बर' सिकिउरिटि फर्स होननाय मोनसे संगठन दानाय जादोंमोन आर्म स्ट्रागल जायनि मुंखौ आथिखालाव NDF होननानै मिथिनाय जायो फाउन्डेसन जाजेननाय समनिफ्रायनो आंबो बे संगठनजों जड़ित दंमोन सानाव टिचार हिसाबै खामानि मावो खिन्थु मोनायाव गामि गामि हाबना मिटिं खालामो बिदि आरो बिदिनो 1986 निफ्राय 88 एरेस्ट खालामनायहालागै आंखौ टिचिं स्टाफफ्राबो गामिनि रायजो राजाफ्राबो मिथियामोन जे आं NDF दं बा बर' सिकिउरिटि फर्सआव दं 1988 जुन मासाव बर' सिकिउरिटि फर्सनिनो सासे बै समनि हम सेक्रेटारि हेक्टरसन मावसारि बिथांखौ एरेस्ट खालामदोंमोन बिथाङाबो खिन्थु फोरोंगिरिमोन आथिखालनि उदालगुरि गार्लस हाई स्कुल दा हायार सेकेन्डारि जाबाय बे समाव हाई स्कुल बिनि फोरोंगिरिमोन बिथांखौ बोरै क्लु मोननानै जुन मासाव एरेस्ट खालामदों आरो बिथांनि स्टेटमेन्टनिफ्राय आंबो जे बे संगठनाव दं बेखौ मिथिनानै बिथांनि स्टेटमेन्टआव ओंखारनाय लोगो लोगो आंखौ मास मोनसेनि उनाव एरेस्ट खालामो आसलते आंखौ B.Ed परिखा फाइनाल परिखा जानायनि सिगाङावनो एरेस्ट खालामनो नाजाबाय थादोंमोन क'क्राझार हदर थानायनि OCAफ्रा बिदि नागिरबाय थादोंमोन नागिरै बहा दं बेखौ मिथिबायमोन खिन्थु आं जाय न'खराव दंमोन बागानसालिनि दारेन बसुमतारी बिथांनि न'आव दंमोन बिथाङा बै समनि OC माबा दासमोन बरपेटानि मानसि बिथांजों खुब क्ल'जमोनलाय सिनाखि बेनिफ्राय न'स' नायहैबाय बिसोर आंखौ एरेस्ट खालामनो परिखा जानायनि सिगाङावनो नायहैनायाव दारेन बसुमतारी बिथाङा सोंबाय जे मा कारनाव नागिरदों दा बे खुला खुलि खोथाखौनो बुंदों असिया सिनाखि मानसिया बेबायदि बिथांखौ जों एरेस्ट खालामनोसो नागिरदों बेबायदि कारनाव अब्ला बिथाङा बुंबाय जे बर'फोरनि गेजेराव गोरों मानसि खोब खम बेनिखायनो नोंथाङा अन्तत परिखाखौ होब्ला हामगौमोन परिखा जोबखानानै खिन्थु परिखा समाव डिस्टार्ब होआबा मोजां जागोन होननानै रिकुवेस्ट खालामबाय आरो बिथांनि रिकुवेस्ट मथेनो OCA खिन्थु परिखा समाव जेबो डिस्टार्ब होआखिसै ओमफ्राय परिखा जोबखालि सेखालि परिखा लास्ट परिखा हैखालि हलखौनो घेराव खालामना दोनहैखादों परिखा स्टार्ट जाहांनाय समावनो घेराव खालामना नायबाय थादों ओमफ्राय जे परिखा जोब्बाय आं एन्सार स्क्रिप्ट साबमिट खालामनाय ओंखारबोनाय लोगो लोगो बिथांमोना एरेस्ट खालामदों बे आंनि फार्स्ट एरेस्टमोन आरो बे एरेस्ट जानाय समाव आं 5 मान्थस माबानिफ्राय जुलाइनि 12 तारिखनिफ्राय डिसेम्बरहालागै आं जेलाव थानो गोनां जादोंमोन डिसेम्बर मासाव आं बेलाव रिलिज जाबाय रेगुलार फोरोंगिरि हिसाबै आं बे लास्ट B.Ed परिखा होनायहालागै रेगुलार मा दंमोन बिनि उनाव आंखौ सासपेनसनाव दोनो आं सासपेनसनावनो बहुत बोसोर थाबाय बे थांनाय 2015आवसो आं सासपेनसननिफ्राय गथै डकुमेन्ट्स एफआइआर दिहुननानै बे जि केस मा खालामदों बे जिहेतु प्रुफ जायाखिसै प्रुफ होनो हायाखिसै बेनिखायनो फाइनाल रिपर्ट दिहुननानै आं जइन खालामफिननानै जुनाव जइन खालामदों जुननिफ्राय सेप्टेम्बर प्राय मास मोनब्रैसो आं डिउटि खालामनाय श' खालामनानै डिउटियाव थाङो सम एटेन्ड जाहैयो बिदि खालामनानै सेप्टेम्बरनिफ्राय भलान्टारि रिटायारमेन्ट लायो दा बेबायदि हिसाबै टटेल हिसाब खालामबा प्राय 30 बेसेबां बोसोर डिउटियाव थानाय जाहैदों आरो 81निफ्राय माबाहालागै 2015हालागै बिसिमाव सार्भिस होनाय होननानै सार्भिस रेकर्ड हिसाबै खिन्थु एक्सुवेल खामानि मावथारनाया 8 बोसोर 81निफ्राय 88 हालागै बेखिनि बेनिफ्राय 1988 एरेस्ट खालामजाखांना आं 5 मास जेलाव थानानै
ओंखारबाय बिनिफ्राय बोसोरसे आं आफाद बै समाव आफादा खोब बारा एक्टिभ जायाखैमोन स्ट्रं जायाखैमोन ओरैनो सिरि सिरि रिक्रुटमेन्ट खालामबाय बिनिफ्राय आं बोसोरसे ओरैनो दंमोन 1989 बोसोरसेया आं फुरा ओरैनो दंबाय थायोमोन बिनिफ्राय 90आव फुरा एक्टिभ सिस्टेमेटिक मोनसे माबायाव लाना फैयो बर' सिकिउरिटि फर्सखौ आरो बे समावनो 90नि जुननिफ्राय आं माबानिफ्राय जानुवारिनिफ्राय 1990नि जानुवारिनिफ्राय फुल फ्लेजड ओंखारो आन्डारग्राउन्ड जानो थायो ओमफ्राय बेबायदिनो आन्डारग्राउन्ड जानानै गामि गामि थाखोमानानै दरं बिनिफ्राय बरपेटा नलबारि चिरां दानि चिरां बै समाव बङाइगाव क'क्राझार बे गासैबो जिल्लाफ्राव बेरायनानै खामानि मावबाय थादों बेनिफ्राय बर' सिकिउरिटि फर्स हिसाबै जों 1986निफ्राय 1994हालागै बे नामजोंनो जों माबादोंमोन खामानि मावदोंमोन ओमफ्राय 1994आव जोंहा चिराङाव मोनसे माबा जादोंमोन जेनेरेल एसेम्बलि बै समनि माबानि मा गामि बुङोमोन बालाजार नामा बालाजार नङा बे दै बारनानै बालागारि ना मामोन गोसोआव बे गामियाव जा 1994नि डिसेम्बराव एनुवेल कनफारेन्स जादोंमोन आरो बे कनफारेन्सआवनो जों नामखौ सोलायनानै बर' सिकिउरिटि फर्सनिफ्राय नेसनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बिदि नाम लाहैयो दा गोबाङानो हयथ' बुंनो हागौ जे भारतआ मोनसे गणतान्त्रिक देश हिसाबै गावनि मोन्थायखौ मोननो थाखाय गणतान्त्रिक राहाजों नांनो नागारि मानो हाथियार दैदोंमोन बे कुइसनखौ खालामनो हागौ खारन एनडिएफबि जोनोम जाखांनायनि उनावसो आबसुआबो बर' भलान्टियार फर्स दानानै हाथियार दैनो स्टार्ट खालामदोंमोन दा मानो जों हाथियार दैनो गोनां जाखो बेखौ सिन्था खालामबा जों बेखौनो बुंनो गोनां जायो जे इन्डिया जेथिया इन्डिपेन्डेन्ट जाबाय 1947आव बे समाव बे आसामाव थानाय ट्राइबेलफोरा मोनसे आस्था दंमोन जे आगोलावथ' ब्रिटिश मानसि सासन खालामनायखाय जोंनि मोन्थायफोरखौ जोंनो होआखै जोंखौ इनाय खालामदों खिन्थु जिहेतु भारतखौ दा भारतनि मानसियानो सासन खालामसिगोन असमनि मानसियानो सासन खालामसिगोन गावनि थागिबि मानसिफोरानो सासन खालामसिगोन बेनिखायनो जोंनि मोन्थायखौ बिथांमोना जोंखौ डिसक्रिमिनेट खालामालासिनो समान मोन्थाय समान नोजोरजों नायनानै जोंनि अभाबफोरखौ जोंनि जेंनाफोरखौ बोस्रांगोन बेबायदि मोनसे आसा खालामनानै 1947निफ्राय 1967हालागै बर'फ्रा जेबो आन्दलन खालामालासिनो लामा नायनानै दं पलिटिकेल मुभमेन्ट खालामाखै आरो बेनिखायनो बेखिनि पिरियडखौ 20 years 47 to 67 बेखिनिखौ बर'फ्रा उन्दुना थानाय पिरियड होनना बुंजायो बेखौ पलिटिकेलि उन्दुना थानाय बायदि जाबाय कंग्रेसनि सायाव फोथायबाय कंग्रेसनि दैदेनगिरिफोरनि मावनायफोरखौ फोथायबाय जेबो आन्दलन खालामाखै खारन बिनि सिगाङाव बर'फ्रा ट्राइबेल लिग बा ट्राइबेल संघ दानानै गोबां मुभमेन्ट खालामदोंमोन पलिटिकेल बिथिंजों बे ट्राइबेल आरो बर'फोरनि मोन्थायखौ मोननो थाखाय बे माबा सिडिउल एरिया नांगौ होननानै बा बेल्ट ब्लक नांगौ होनना आन्दलन खालामदोंमोन खिन्थु इन्डिपेन्डेन्ट जानाय लोगो लोगो बे गासैबो मुभमेन्टखौ स्टप खालामना दोन्दोंमोन बेनिखायनो बे 20 years जोंहा मुभमेन्ट गैयामोन मात्र बे 20 yearsनि गेजेराव खामानि मावदोंबा बर' थुनलाइ आफाद बायदिसिना बिदि दानानै जास्ट लिटारारि साइडखौल' लेंगुवेजनिखौ बोरैहाय एसे डेभेलप खालामनो हायो बेनि थाखाय खामानि मावदोंमोन खिन्थु बाखि पलिटिकेल टटेलि स्टप जानानै दंमोन टटेलि फोथायनाय दंमोन कंग्रेसनि सायाव लकेल जिखिनि दानि जिथु थागिबिफोरनि दैदेनगिरिफोरनि सायाव टटेल फोथायनाय दङ बेनिखायनो आन्दलन जायाखै बेनिफ्राय नुबाय जे बे 20 yearsआव जों जिखिनि मोननांगौ बा ब्रिटिशनि समाव जिखिनि मोनदों बिनिफ्रायबो लासै लासै जोंनि थागिबि दैदेनगिरिफ्रा बनसित खालामलांबाय थादों जोंनि मोन्थायफोरखौ बांसिननिफ्राय बांसिन डिसक्रिमिनेट खालामबाय थादों बेखौ रियेलाइज खालामनानैनो बर' आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोर ज' जानानै 1967 पिटिसिए बे हान्जाखौ दानानै पलिटिकेल मुभमेन्टखौ स्टार्ट खालामदों बिनिफ्राय एखे बोसोरावनो दुलाराय बर' फरायसा आफादनिबो जोनोम जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेसियेलि बर'नि
एजुकेशन बर' जातिखौ बर' एजुकेसनलि बोरै डेभेलप खालामनो हागोन सोलोंथाइ बिथिंखौ बोरै मोजां खालामनो हागोन लामा दिन्थिनो हागोन बे नोजोरखौ जों खामानि मावनो होननानै बे आफादखौ दानाय जादोंमोन आरो बेबायदिनो पिटिसि बे पलिटिकेल पार्टिनि जि मुभमेन्ट बेवहायबो दुलाराय बर' फरायसा आफादा साइडआव थानानै हेफाजाब खालामबाय थादों बेनिफ्राय नुबाय जे पिटिसिनि जिखिनि दैदेननाय नेतृत्व जिखिनि आन्दलन जादोंमोन बे आन्दलनफोरखौ डेम'क्रेटिक आन्दलनफोरखौ खिन्थु भारत सरकारा डेम'क्रेटिकेलि नन भायलेन्ट मिन्सजों डिसकासननि गेजेरजों समाधा खालामनो नागारि गोबां समावनो टटेलि नाकस खालामना दोननाय जेबो नोजोर होआलासिनो बिथांमोनखौ टटेलि नेग्लेक्ट खालामना दोननाय बायदिखौ नुहुरदों थारमाने डेम'क्रेटिक जिथु मुभमेन्ट बेखौ भारत सरकारा कुनुदिन गुरुत्व होआखै आरो बेनिखायनो गुरुत्व होयैखायनो डिसकासननि गेजेरजों जेंनाफोरखौ जे बोस्रांनायखौ कुनुदिन बे प्रसेसखौ लाबोआखै थिग बे समावनो पिटिसिनि जिथु मुभमेन्ट बे सोलिबाय थानाय समावनो 1974आव बर' थुनलाइ आफादनि नेतृत्व आरो मोनसे आन्दलन जादोंमोन बर'फोरनि गेजेराव बेनो जाबाय रमान स्क्रिप्ट नांगौ होननानै बर' रावखौ लिरनो थाखाय रमान स्क्रिप्ट नांगौ होननानै डिमान्ड खालामनानै मोनसे आन्दलन खालामदों आरो बे आन्दलनफ्राबो टटेलि डेम'क्रेटिक आन्दलन खिन्थु बै आन्दलनखौबो भारत सरकार आरो असम सरकारा आल'सनानि गेजेरजों बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनो लाहार फाहार खालामालासिनो आसाम पुलिस फर्स बाहायनानै ओरैबायदि अत्याचार खालामबाय गामि गामि हाबग्लुंनानै बुग्लुंनानै एरेस्ट खालामग्लुंला जोब्बाय बेनिफ्राय हाजार हाजार बर' रायजो राजाफोर जायखौ आन्दलन खालामो बिथांमोनखौ ओरैबायदि लाठि चार्ज होबाय थाना फिसाफ्रावनो बहाबा 5,000 6,000 मानसि थ्रुप सोनानै दोनबाय हराव बाहेरायाव थानो गोनां जानाय बेबायदि अत्याचार खालामबाय आरो लास्टआव बेबायदि माबानि आसाम सरकारनि बे अन्याय इनागार अत्याचारनि माबायाव एसे थावरिनो हायि बायदि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरिफ्रा थावरिनो हायि बायदि जानायखायनो जिखौ लुगैदों बेखौ मोनाबाबो भारत सरकारा जाबसिन होनाय देबनागिरि स्क्रिप्टखौनो दसेनि थाखाय एक्सपेरिमेन्टेल माबानि थाखाय बेखौ नाजावनानै लानाय जादों 1975आव बेखौ नाजावनानै लायो दा बे गासैबो माबाफोरखौ जों नुहुरनानै बेखै बै समाव बर'नि माखासे जोहोलावफ्रा साननो गोनां जादोंमोन जे जिहेतु भारत सरकारा गणतन्त्रनि लामाखौ बुजिया गणतन्त्रनि राहाखौ बुजिया गणतान्त्रिक मुभमेन्टखौ बुजिया बिथांमोना सब समावनो गन्द्रायनि हेफाजाबजों थारमाने पुलिस आर्मि पुलिसनि लावथिजों दमन खालामनानै सेस खालामनो नागिरो बे सरकारनि बे मेन्टेलिटिखौ जों नुहुरदोंमोन फारसेथिं जोंनि मोन्थाइफोरखौ फारसेनिफ्राय फारसे बिथांमोना डिसक्रिमिनेट खालामबाय आरो फारसेथिं गणतान्त्रिक प्रक्रियाजों जिखिनि मोन्थाइखौ जों डिमान्ड खालामदोंमोन नांगौ होननानै बेखौबो होनो नागिराखै बे आन्दलनफोरखौ दमन खालामलांबाय आरो बे गासैबो प्रक्रियाफोरखौ नुनानै जों साननो गोनां जादोंमोन बे समाव बेखि बर' सेंग्राफ्रा जोंल' नङा जेसेबां बै समनि बर' सेंग्राफोर आरो बिथांमोना साननो गोनां जाबाय जे बर'फ्रा हाथियारनि हेफाजाबजों सोमावसाराबा खुनु उपाय गैया आरो इतिमধ্যে बिथिं नागालेण्डआ NSCNआ आर्मस मुभमेन्ट सालायगासिनो दं 1945निफ्राय बिथांमोना NNC दानानै फिजननि नेतृत्व जि आन्दलन खालामबोदों बे आन्दलनखौ जों नुबाय बेनिफ्राय बिनि उनाव लालदेंगायाबो आर्मस मुभमेन्ट खालामनायखौ जों नुबाय आरो बिथांमोना अन्तत इन्डियान आर्मि बा इन्डियान फर्सनि जि गाग्लोबनाय जि अत्याचार इनागार बिनिफ्राय टु साम एक्सटेन्ट रायजो राजाफोरखौ होबथानो हानाय बे माबाफोरखौ जों नुहुरबाय आरो बेफोर जोंखौ इनकारेजमेन्ट खालामबाय फारसेथिं सिटुएसन भारत सरकारनि इनाय अनागार गणतान्त्रिक मुभमेन्टखौ गुरुत्व होयै फारसेथिं जोंनि साखाथियावनो नागालेण्ड आरो मिज'राम जिबायदि आर्मस माबाया अन्तत नागा आरो मिज' रायजो राजाफोरखौ इन्डियान आर्मिनि अत्याचारनिफ्राय बासायनाय बे गासैफोरखौ नुहुरनानै जों बै समनि बर' सेंग्राफ्रा बेखे बे बाथ्राखौ साननो गोनां जादों बर'फोरनि गेजेरावबो आर्मस मुभमेन्टनि प्रयजन दंसै बेवहाय बेखे बांसिन इनिसियेटिभ लानायाव जों बेखौनो बुंनांगोन जे शिलंआव बै समाव फरायनाय बर' गथ'फोर बर' सेंग्राफोर बिथांमोना जिहेतु NSCनि वार्कार बा मिज' रायजो राजा मिज' स्टुडेन्टफोरजों लोगो मोनोमोन आरो बिथांमोनजों कमिउनिकेसन जानाय बिथांमोननि ओनसोलाव बे आर्मस मुभमेन्टआ माबायदि
रायजो राजाफोरखौ एनकारेजमेन्ट होदों बे गासै बाथ्राखौ मिथिनानै शिलंआवनो आसलते शिलंआव फरायनाय बर' स्टुडेन्टफोरनि गोसोआवनो बर'फोरनि गेजेराव आर्मस मुभमेन्टनि प्रयजन दं होननाय बे सानखांनाय बेरखांदों आरो बेयाव थानाय समावनो जोंहा दानि रन्जन दैमारि बिनिफ्राय बुंनो थांब्ला UCCनि लेक्सारार दा रिटायार जाबाय बिजय दैमारि बिनिफ्राय आरो बिदिनो सानै साथामसो क'क्राझार साइडथिंनिफ्राय सानै साथामसो दंमोन बिथांमोना बेखौ सानखांनानै आर्मस मुभमेन्टनि थाखाय नांसिगौ होननानै जेथिया शिलंनिफ्राय बिथांमोना हलिडेफ्राव बर' गामिफ्राव फैयो गावनाव होमबा बे सेंग्राफोरनि गेजेराव मुभमेन्टखौ स्टार्ट खालामजेनो बे माबाखौ सेन्टिमेन्टखौ स्टार्ट खालामजेनो बेनिफ्राय रन्जन दैमारि बिथाङा जेथिया MA कमप्लिट खालामना फैयो बे फुल टाइम बे माबा होनाय जायो थिग बर' सिकिउरिटि फर्स दानायनि सिगाङावनो बे सिन्ताधाराखौ बर'फोरनि गेजेराव सोनो थाखाय मोनसे अर्गेनाइजेसन दानाय जादोंमोन यां बर' नेसनेलिस्ट एस'सिएसन होननाय बेखौ 1983 दादोंमोन 1983नि जानुवारिमोन खुब सम्भब आंहा गोसोआव गैया बेवहाय खिन्थु आं गैयामोन बे दानाय समाव आं बे संगठनावबो जड़ित नङामोन आरो बे यां बर' नेसनेलिस्ट एस'सिएसननि मावथिफ्रानो गामि गामि हाबनानै जे बर'फोरनि गेजेरावबो आर्मस स्ट्रागल नांसिगौ आर्मस मुभमेन्ट नांसिगौ बायदि होननानै मबिलाइज खालामदोंमोन आरो बिनि गेजेरजों गोबां सेंग्राफोर ओंखारबोदों आरो बिदिनो मबिलाइज खालामैनो 86आव दानाय जादों खिन्थु दानायनि एसे सिगां बर'नि गोबां इन्टेलेक्सुयेलफोरनिफ्रायबो साजेसन नागिरनाय जादोंमोन जे बर'फोरनि गेजेराव बेबायदि संगठन दानोसै NSNआ जेरै खामानि मावदों मिजु नाल देंगारनि मिजु नेसनेल फ्रन्टफ्रा जेबायदि खामानि मावदों बर'फोरनि गेजेरावबो बेबायदि मोनसे संगठन जों दानोसै होननानै बर' इन्टेलेक्सुयेलफोरनि साजेसन जों बिदों खिन्थु रावबो बर' इन्टेलेक्सुयेलफ्रा बर'नि बै समनि मेलेमजिबिफ्रा सापर्ट खालामाखै जोंनि खाथि नियारेस्ट आरो बयजोंबो रेसपेक्टेड हिसाबै जोंहा बिहु बर' सारनियावबो जों एप्रस खालामदोंमोन बिथांनोबो साजेसन बिदोंमोन खिन्थु बिथाङाबो बेखौ दामावथार होननानै बिथाङा बादोंमोन बे बिराद जोबोद बै समाव गाहायनो नेहाथारि बिथाङा बेखौनो बुंदोंमोन जे बेखौ दामावथार नागाफ्रा हाजोखाय हायो मिजोफ्राबो हाजोखाय बिदि हादों खिन्थु जोंहाथ' बिदि थाखोमानो हारिनो हाग्राबो गैया हाजोबो गैया आरो बर'नि जनसंख्याबो खम बयबो थाखोमानो अयथासार जागोन थारमाने रमान स्क्रिप्टनि आन्दलन समाव बिथाङा जिबायदि हेरासमेन्ट मोन्दों बिनि सायाव बेस खालामनानै बिथाङा बे गिनायखौ फोरमायदों जे बिदि रमान स्क्रिप्टनि आन्दलन समाव ओरैबायदि अयथासार मोन्दों एबार नोंसोर आर्मस लानानै खामानि मावनांगौ आरो बेनिख्रुइ बांसिन अयथासार मोनगोन बेनिखायनो बेखौ जेसेबां हायो खालामालाफोर दोननो हायोबा मोजां बेबायदि होननानै बिथाङा जोंनो साजेसन होदों बिथांल' ना जेसेबां बर'नि इन्टेलेक्सुयेल दंमोन बै समाव गोरों गोरा बिथांमोनहा रावबो खिन्थु बेखौ एनकारेजमेन्ट हायाखै खिन्थु थेवबो जों जिखिनि सेंग्राफ्रा NDPखौ गायसनजाबाय जोंबो जे बिथांमोना गिबाबो बिथांमोना जिहेतु परियाल गथ' गथाय जानाय जाबाय बैसोबो जाबाय बेनिखायनो एसे गिनायाथ' थाखागोन बेनिखायनो बिथांमोननि साजेसन मथे जों गिना फसायलासिनो जि डिसिसन लाबाय मावनोसै होननानै 1986आव बे बर' सिकिउरिटि फर्सखौ दानाय जादों आरो बिदिनो जों खामानिखौ स्टार्ट जाबाय खामानि मावनायावथ' जों नुबाय जे रायजोफ्रा थिगैनो दं रायजो राजाफ्रा खिन्थु रावबो गियाखै रावबो फावसायाखैबो जों बेबायदिनो दादों जि समाव जों NDPखौ दादों बे समावथ' जेबो मुभमेन्ट बर'फोरनि गेजेराव गैथ'वामोन खारन आबसुनि मुभमेन्टआ बुंनो थांब्ला 1987निफ्रायसो स्टार्ट जायो 1987नि मार्चनिफ्राय जों संगठनखौ दादोंल'सो खिन्थु खामानि मावाखै जास्ट ओरैनो सेंग्राफोर रिक्रुट खालामदों सिरि रिक्रुट खालामबाय थायो बेनिखायनो मुभमेन्ट बेबायदि गैया बेनिफ्राय 1987आव जेब्ला आबसुनि आन्दलना स्टार्ट जायो बेखै बै माबाखौ मावगोन जोंहा सुरजित नार्जारिखौ माखांनायनि उनाव जेब्ला फुल मुभमेन्ट जायो बे समाव जोंबो खामानिखौ गामि गामि हाबनानै मावनाय जादों खिन्थु आबसुनि मुभमेन्टआ जेब्ला फुल माबा जायो प्राय 99%आनो आबसुनि आन्दलनाव जड़ित बर'फ्रा किसु हयथ' PTC सापर्टार गामि दंमोन किसुमान पकेट फिसा पकेट एरिया हिसाबै बेखिनि ओनसोलाव आबसुनि आन्दलना खोब दुरबलमोन दा जेनेबा उदालगुरियावनो काजियामाति साइडआव आबसुनि आन्दलन प्राय गैयामोन बेयाव PTCनि मुभमेन्ट दं बेनिफ्राय बाक्सायावबो दानि बाक्सा बा बै समनि नलबारि एरियायावबो किसु पार्टआ
बेदिनो पिटिसि स्ट्रं हल्ड थानायखाय आबसुनि मुभमेन्टआ एसे दुरबलमोन क'क्राझारावबो बे बिसमुरि साइडआव बिटिसि माने पिटिसिनि मुभमेन्टआ एसे स्ट्रं हल्ड थानायखाय आबसुनि मुभमेन्टआ खममोन खिन्थु लासैनो 1988 हालागै फुल माबा जालाङो ओमफ्राय 1987आव जेथिया आबसुनि मुभमेन्टआ माबा जायो जोंनाबो जितु रिक्रुटमेन्ट गामि गामि हाबनायखाय बेयाव एसे मिसआन्डारस्टेन्डिं जायो बेखे 1988आव बारा जाहैबाय मिसआन्डारस्टेन्डिंआ जायनि जाउनाव रौतायाव बे जोंनि फार्स्ट माबाया मार्टिर जागुलायनो गोनां जाया फार्स्ट मार्टिर बे आसलथे जोंहा एसे मिसआन्डारस्टेन्डिं जालायनाय जादों जेंना जादों बेफोर बेदिनो जालांबाय 1989आव जेथिया उपेन्द्र ब्रह्म बिथाङा डिमाकुसि एरियायाव मबिलाइज खालामफैदों मिटिं सिटिं खालामफैदों बे समाव जोंनियाबो किसु सेंग्रा बे डिमाकुसि एरियानिफ्राय दंमोन बिथांमोनाबो एसे बेबायदि गामि गामि हाबनानै जास्ट मबिलाइज खालामदोंमोन आरो बे समाव बेखे एनडिएफबि बा थारमाने बिएसएफ बर' सिकिउरिटि फर्स आरो आबसुनि वार्कारफोरनि गेजेराव एसे क्लेसा बारानिफ्राय बारा जाबोनायखाय गोबाङानो उपेन्द्र ब्रह्म बिथांनो रिपर्ट होदोंमोन जे बेबायदि बिदि खालामदों बिथांमोननि सायाव मा एक्सन लानांगौ अब्ला उपेन्द्र ब्रह्मआ खिन्थु मोनसे बाथ्राखौ बुंदों जे बे फाग्लाफोरखौ जेबो दाखालाम मावनो हो बिथांमोननि सायाव जेबो खालामनाङा बिथांमोनखौ मावनो हो जोंनिया जोंनि मावलांबाय थागोन बिथांमोना बिथांमोननि मावलांबाय थाथों बेबायदि मोनसे खुला माबाखौ होदों तथापि लास्टआव एसे क्लेसा जालायहैदों माबाहालागै प्राय 92-3 हालागै बे क्लेसा थांबाय थादों आरो बेहाय गोबां एलिमेन्टबो हाबनानै थाबाय बेखे गभर्नमेन्ट एजेन्सिबो थाबाय बे माखौ डिफारेन्सखौ बोरैहाय वाइड सिट खालामनो हायो बे एजेन्सिबो थाबाय एसे जालांबाय थाबाय बै समाव खिन्थु एनडिएफबि हिसाबै जिहेतु एरिया खुब खममोन बिथिं काजामाति एरियायाव थायो ओमफ्राय उदालगुरि जिल्लायाव बे समावथ' दरं हिसाबै काजामाति साइडआव एसे थायो ओमफ्राय अम्बागाव बरिगाव बे साइडआव एसे एनै थायो बाक्सायाव मोननैसो एरियायाव थायो बिदि थानानै खामानिखौ मावोमोन बाखि एरियाफ्राव हाबनोबो नाजायामोन जिहेतु हाबबानो क्लेस जायो आबसुनि वार्कारफोरजों बेनो थालायनाय जादों बिदिनो जियानो जादों खस्थ'नि गेजेरजों थांनाय अपारेशन अल क्लियार्सहालागै जों खामानि मावबाय आरो अपारेशन अल क्लियार्सआव जोंहा जथेस्थ' क्षति जानाय खिन्थु बहुत लस जादों आं 2002नि नभेम्बराव सेकेन्ड टाइम एरेस्ट जायो आं बे समाव माबा दंमोन नेपालाव थांनानै दंमोन 99नि लास्टनिफ्राय आं नेपालाव दंहैयोमोन बोसोरथाम खारन बे ओनसोलाव थानो हालिया ओमफ्राय भुटानाव थानोबो गोबां अफिसियेल खामानिखौ मावनो हाया केम्पआव थानानै खिन्थु बाहेरायाव थायोबा जेनेबा कमिउनिकेसन बायदिसिनानि थाखाय सुबिदानि थाखाय नेपालाव खारनानै थाहैनो गोनां जादोंमोन आरो बिनिफ्राय नेपालनिफ्राय फैनानै आं जास्ट थांफिननो होननानै 2002नि खोब 22nd नभेम्बर खालि आं आरो ट्रेनजों डिमापुरनिफ्राय दावखोफिनदों बे समाव रङियाव आंखौ एरेस्ट खालामो आरो बेयाव एक्सुवेलि फल' खालामनानै डिमापुरनिफ्रायनो फल' खालामखादोंमोन आंखौ डिमापुरनिफ्रायनो फल' खालामनानै खिन्थु गुवाहाटियावबो एरेस्ट खालामाखिसै रङियाव एरेस्ट खालामनानै रङियाव लांदों गुवाहाटि एरेस्ट खालामबा बहुत हुलस्थुल जागोन बिदि होननानै सरकारनिफ्राय गिनाय बे पुलिस डिपार्टमेन्टनिफ्राय बिदि हुलस्थुल खालामासो सिरि सिरि बोरै एरेस्ट खालामनो हायो बे पलिसिजों आंखौ गुवाहाटि एरेस्ट खालामगासिनो रङियावसो एरेस्ट खालामो बे सेकेन्ड टाइम एरेस्टआव ओमफ्राय 2 बोसोर जेलाव थानो गोनां जादों एरेस्ट खालामखांनायनि आंखौ जे डिमापुरनिफ्राय फल' खालामदों बे बाथ्राखौ रुंसारि जालांनाय खगेन शर्मा बिथाङानो आंखौ बुंदों जेथिया डिमापुरनि माबानिफ्राय रङियानिफ्राय गुवाहाटियाव लांनो दिनै आइपि गावसोरनि एसपि ब्रान्सनि अफिसाव बेवहायनो बुंदों नोंखौ जों डिमापुरावनो हमनो हायोमोन खिन्थु हमाखिसै लाना फैबाय बेयाव हमबाय बेनिफ्राय बिसोरो बहुत बुस्थु दिहुननो नाजादोंमोन आरो लागा मोजां बे समाव कंग्रेसआ सरकार दाबायमोन कंग्रेस सरकार दायालासिनो एजिपिनि सरकारा एरेस्ट जानायमोनबा खिन्थु थैगौमोन लोगो लोगो गावखौनो खारन एजिपिआ बे माखौ आरो सिक्रेट किलिंआ सोलिबाय थादोंमोन खिन्थु 2001निफ्राय जिहेतु तरुण गगैया पावाराव फैबाय आरो तरुण गगै पावाराव फैनाय लोगो लोगोनो बे माबाखौ आरो सिक्रेट किलिंआबो टटेलि स्टप जादों नङाबा बै समाव जोंहा दाखालि बय रुंसारि जालांनाय जना
बिथाङाबो वेस्ट बेंगलाव हमजादों बिथाङाबो थैगौमोन रुजुआबो थैयोमोन ओमफ्राय आथिखालाव जोंनि एक्स सिअ हिसाबै खामानि मावनाय अर्गें बिथाङाबो थैयोमोन कारण बिथांमोना 81 नि मे मासाव मे ना जुन मासाव वेस्ट बेंगलाव हमजादोंमोन बे समाव अन्तत एजिपिआ पावाराव थानायबा खिन्थु थैगौमोन आरो ओमफ्राय आं 2002 आव हमजाबाय आंबो थैयोमोन आंथ' रावबो सासेयावबो सिनायनामोन खिन्थु कंग्रेसआ पावार फैनायखाय सिक्रेट किलिंआ टटेल स्टप जानाय लोगो लोगो अन्तत जों जिउ गोमाजायालासे थांना थानो हादों बेनिफ्राय आरो बेखौ मारै प्रमान मोनखो बे जोंखौसो गावथारगौमोन खिन्थु कंग्रेस फैनायखौसो गावथाराखै बे बुस्थुखौ आं मोनसे जाथायनिफ्राय माबादों आंथ' 22nd खालिनो हमदोंमोन एरेस्ट खालामदोंमोन खिन्थु पाब्लिश खालामाखै बिसोर हमनानै सिरि दोनबाय थादों ओमफ्राय आं डिमापुराव ट्रेनाव गाखोनाय लोगो लोगोनो जोंनि इराक दाव भुटानाव गोमानाय बिथांनो फन हरनानै बुंखादोंमोन जे आं गाखोबाय अमुक समाव गाबोन अमुक समाव मोनहैगोन दा बिथिं सिलिगुरि बे नेबाय थादों सहैया साननैनि उनावबो सहैयाखिसै बेनिफ्राय माबानो बुंगोन इराकआ बे समाव चेयारमेननो फनजों बुंहरबाय मानो नाब्ला बिथांथ' थाखोन दंमोन जे मानसियाथ' फैबायमोन अमुक खालिनो खिन्थु सफैयाखिसै मा जाखोथाय होनना बेनिफ्राय अब्ला नाब्ला खिन्थु सासपेक्ट खालामखाबाय बेखौ हय गावथारबाय नहय एरेस्ट जानानै दं बेनिखायनो नोंबो एलार्ट जादों होननानै जेराव दं बेनिफ्राय खारनो थिनबाय बेखौ खारबाय आरो ओमफ्राय सानब्रै सानबानि उनाव डिसेम्बरनि 5 तारिखआव फुं माने हरनि 2टा आंखौ जेरावहाय दोन्दोंमोन बिनिफ्राय 2टा लानानै ओंखारफैबाय ओमफ्राय रेल स्टेसन बे गुवाहाटि रेल स्टेसननि सा साइडथिं जेरावहाय दा टेक्सि बायदिसिना स्टेन्ड खालामो बेहाय एक चक्कर फिदिंबाय एक राउन्ड फिदिंनानै थिग 4:30 फुं जाबा माबाय आरो बे आंखौ जायजों DSP एरेस्ट खालामनानै गथै माखौ खालामबाय थादों स्टेटमेन्ट होलाबाय थादों माबा दासमोन थैबाय बिथाङा बुंबाय नोंखौ दिनै एरेस्ट खालामनाय जाबाय दै होननानै डिक्लेयार खालामबाय आरो अफिसियेलि दिनै एरेस्ट खालामनाय जाबाय बेनिफ्राय लाना थांफिनबाय आंखौ जेराव दोन्दोंमोन बेयावनो दोनहैफिनबाय आरो बे माबानि फर्ट बेटलेण्डनि गेस्ट हाउस बेयावनो दोन्दोंमोन आंखौ बेनिफ्राय बेयाव सोनानै दोनहैनाय लोगो लोगोनो बेयाव जायजों गार्ड होबाय थाग्रा माबा कनस्टेबल बिथाङा बै DSP दासखौ बुंबाय सार मानसिखौ लाबोफिनबाय जे बेनिफ्राय दासआ बुंबाय लाबोफिनाबालाय मा दोननांगौ नङा सिगांफ्राव बिदि लांबाथ' लाबोफिनामोन ना माने बिदि बुंदोंलाय जाबाय आरो माबाया DSP थारमाने सिगाङाव AGP सासननि समाव बे जेसेबां लाङो बिदिनो हराव लानो थाङोमोन ओमफ्राय लाबोफिना थारमाने गावथानो गारबोयो दा आंखौ बिदि खालामगोन होनना सानदोंमोन कनस्टेबला लांबाय जेते बे गैला थैखासिगोन होननानै जेते लाबोफिनो होमब्ला बे खोथा बुंबाय आरो मानसिखौ लाबोफिनबाय जे होननानै बेयावनो बै समनि सिक्रेट किलिं समाव मा धरनि मावदोंमोन बे SB ब्रान्चआ बे मोनसे प्रमान आरो दा जियानो जाथों सरकारा सोलायनायखाय अन्तत जों बासिबाय तरुन गगैनि सरकार फैयामोनबा हयथ' जों थैयोमोन आरो जों बोसोरनै आं जेलाव थानाय समावनो बे अपारेशन अल क्लियारसो जायो आरो बे अपारेशन अल क्लियार समाव जोंहा बहुत मा जादों जोबोद खति जादों मानसि हिसाबैबो बेनिफ्राय अस्त्र बायदिसिना हिसाबैबो जोंहा जथेस्थ' माबाजों लस जादों बेनिफ्राय आं जेलाव थानाय समाव बे अपारेशन अल क्लियार्सनि उनाव 2004नि 8 अक्ट'बर खालि जोंनि आफादगिरि नाब्ला बिथाङा इउनिलेटारेल सिजफायार डिक्लेयार खालामो बेनिफ्राय 6 मासनि थाखाय 6 मास बारग'बाय खिन्थु सरकारनि मानसिजों जगाजग खालामनो रावबो गैयैखाय बे माबा जायाखिसै इउनिलेटारेलनि थाबाय बायलेटारेल खालामनो हायाखिसै बेनिफ्राय आं डिसेम्बराव ओंखारबोयो माबानि 2004नि डिसेम्बराव ओंखारबोयो डिसेम्बराव ओंखारबोनाय लोगो लोगो
जिहेतु गभर्नमेन्टनि मानसि जेबो जगाजग खालामनो हायाखिसै बायलेटार खालामनो हायाखिसै माबाया रन्जन दैमारि बिथाङा आरो 3 months एक्सेप्ट खालामनाय लोगो लोगो आंबो ओंखारबाय ओंखारनाय लोगो लोगो गभर्नमेन्टनि मानसिजों जगाजग खालामनो नागिरबाय ओमफ्राय उनावहाय जोंनि बेवहाय आइबिनि डिएसपि सासे दंमोन नरबाहादुर छेत्री होननाय बिथाङा आंजों सिगांनिफ्रायनो सिनाकिखा आं बे फोरोंगिरि थानाय समनिफ्रायनो सिनाकिखा बिथाङा आंखौ लोगो हमना बुंबाय बिदि बिदि इउनिटेड सिसपेयारथ' खालामबाय खिन्थु बेखौ माबा खालामनांगोन बायलेटारेलथ' खालामनांगोन बेनिखाय आं हेल्प खालामनोसै होननानै बिथाङा गावनि डिपार्टमेन्टनि बै समनि जइन्ट डिरेक्टर आसामाव थायोमोन आर.न. रबि बिथांजों जगाजग खालामहोबाय आरो आर.न. रबि बिथांखौ गावनो लाना फैनानै उदालगुरियाव लाना फैनानै दाबसे आंखौ लोगो हमबाय लोगोमोनना रायलायनो आरो बे दिनखालिनिफ्रायनो सरकारनि मानसि भारत सरकारजों कमिउनिकेसना स्टार्ट जायो बिदिनो फारियै रायलायै फ्राय 7-8 बारसो रायलायनाय जादों मालाबा दार्जिलिंआव मालाबा कलकातायाव मालाबा दिल्लीयाव मालाबा गुवाहाटीयाव बिदि 7-8 बारसो रायलायखांनायनि उनाव 2005नि 25 मेआव बे बायलेटारेल डिक्लेयार माने सिसफायर खालामनाय जायो ओमफ्राय जों सिसफायर खालामनाय समाव बिटिसिनि सुक्तियाबो जादानसो बुंनो थाङोब्ला बोसोरनै जेने तेने बोसोरनै जाबायना 2003आव सुक्ति जाबाय आरो जों 2005आव सिसफायर खालामबाय बे सिसफायर खालामखांनायनि उनावबो जोंहा प्राय बोसोरथाम टाइम ओरैनो लस जादों सरकारनिफ्राय बुंबाय थादोंमोन सिसफायर खालामनाय लोगो लोगोनो जे सिसफायर खालामबाय जिहेतु नोंसोरहा मा दं मा डिमान्ड दं मानि सायाव माखौ समाधान खालामजानो लुगैयो बेनि सायाव मोनसे रिटिन मेम'रेन्डाम होदो दा जोंहा आफादगिरिया जिहेतु ढाकायाव थायो जोंनि गोसोआवथ' खालामनोबो हालिया दा बेनिखायनो बिथांनो थांनानै खबरखौ हरबाय थायो जे बिदि मेम'रेन्डाम बिदों डिमान्ड बिदों बिथांनिया बे समाव स्टेटमेन्टफ्रा मामोन जोंहा कनस्टिटिउसन दं मा दं मेनिफेस्ट' दंखायो बेखौ होबानो जाबाय मानोथो मेम'रेन्डाम नांलायगौ बेखौ होदो ओमफ्राय कनस्टिटिउसन माबायाथ' कनस्टिटिउसनफ्राथ' बुंनो थाङोब्ला जोंनि गथै संगठननि जिखिनि सिस्टेम मारै सोलिगोन मारिगोन बेफोरसो लिरनाय थायो थांखियाबो थायो खिन्थु थेवबो बे एज ए हल माबाखौनो होजोबबाथ' जानाय नङा बेनिखायनो बहुद बिदिनो आर्गुमेन्ट जालायबाय थाबाय जे होनांगौ होनाङा बिदिनो 3 बोसोर थांबाय लास्टआव उपाय गैयैनि जोंबो हमथाबबाय थाबाय सरकाराबो नारसिनथाबबाय थाबाय बेबायदि हिसाबै आफादगिरिया सिन्था खालामनानै मेम'रेन्डाम ड्राफ्ट खालामनानै 2008नि 1 मे खालि जों बेखौ साबमिट खालामबाय बानायनानै आरो बेयाव 1 नम्बर डिमान्डआनोमोन जे स्वाधीन बड'लेण्डनि सायाव आल'सना खालामनांगौ आरो अन्यान्य दाबिबो दं खिन्थु 1 नम्बराव बेनो दा बेखौ होनाय लोगो लोगो सरकारनिफ्राय मोनसे माबा फैबाय जे भारतआथ' गावनि संबिजिरथिंसो सालायजायो दा स्वाधीन बड'लेण्ड होनना बुंनाय लोगो लोगो बे कनस्टिटिउसननि बाहेरायाव थांबाय आरो बेनि सायाव बेस खालामनायाव सरकारा सावरायनो हानाय नङा खारन संबिधानानो थोना आरो बेनिखायनो स्वाधीन बड'लेण्डखौ नांगौबा नोंसोर भारत सरकारनि आर्मिजों जुद्ध खालामनानै भारतखौ फेजेनदो लानानै थांदो बे गभर्नमेन्टनि जुक्तिया ओमफ्राय जों खोथाखौ माबानो बुजायनो नागिरबाय जोंनि आफादगिरिनि बिदि बेनिखायनो बेखौ बोरैबाफोर एसे एमेन्डमेन्ट खालामनानै रायलायनो हानाय खालामनो हायो नामा खारन जों सिसफायर खालामखांनाय 3 बोसोर एकदम माबानिफ्राय धेमाजिनिफ्राय क'क्राझारहालागै जेसेबां बर' एरिया दं बेयाव मिटिं खालामबाय जे जों एबार सावरायनायनि गेजेरजों बर'नि जेंनाखौ बोस्रांनो होननानै फैबाय होननानै सिसफायर खालामबाय होननानै मिटिं खालामबाय दा बेनिखायनो जों सावरायनांगोन दा बिथाङा खिन्थु सावरायनो गोसो गैया जे जि डिमान्ड होबाय बिनि सायाव सावरायबासो सावरायगोन नङाबा जों सावराया दा भारत सरकार बेखौ सावराया खारन कनस्टिटिउसननि बाहेरायाव बेखौ लानोबो जोंनि गेजेराव आरो नारा नाथा जालायबाय उनाव जों सानबाय बेखे आसामाव बड'लेण्डआव थानाय दैदेनगिरिफ्रा जिखिनि काउन्सिल जोंनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ बडिनि 90% मावथिफ्रानो जोंनि बेवहाय दं जों रन्जन दैमारि दं आरो ओमफ्राय सानैसो दं बेनिखायनो जों सिन्था खालामबाय जे जिहेतु जों सावरायनो होननानै फैदों सावरायनानै फेलें जायोबा खारफिननाया आलादा बाथ्रा खिन्थु सावरायालासेनो जों जुदि सिसफायर ब्रेक खालामनानै खारफिननो गोनां जायो होमबालाय गाबोन
सरकारजों माबा मोनसे केस खारनाव आरो जुदि सिजफायार खालामहैफिननो गोनां जायोबा सरकारा जोंखौ कुनु दिन फोथायनाय नङा बेनिफ्राय आरो रायजोफ्राबो जोंखौ बुंगोन नोंसोरथ' सावरायनो होननासो फैदोंमोन सावरायलासो मानो खारखो बेबायदि कुइसन खालामजानो गोनां जागोन बे गोबां बाथ्राफोरखौ सानलायनानै जोंनि लाइनाव जेखिनि दैदेनगिरिफोर दं जोंनो सानलायनानै संबिजितखौ जों होनाय मेम'रेन्डामखौ किसु माबा खालामनानै एसे एमेन्डमेन्ट खालामनानै इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकेल 2-3 नि बेबस्था मथे बर'फोरनो आलादा रायजो होनांगौ बेबायदि माबा खालामनानै डिमान्ड होनानै जों साबमिट खालामबाय खिन्थु रन्जन देबारि बेखौ खुसि जायाखै बेनिखायनो बे सिजफायार खालामनानै ब्रेक खालामनानै बिथाङा 2008 नि अक्ट'बराव बे ब्लास्ट खालामनानै खारनाया माबाया बेनो आरो डिफारेन्सा जोंनि गावस्रानायनि बाथ्रा 30 अक्ट'बराव दा बे माबायावनो मेम'रेन्डाम एमेन्डमेन्ट खालामनो गोसो जायाखै बेनिखायनो बिथाङा बे ब्लास्ट खालामनानै खारनाया जों खिन्थु बेखौ मेम'रेन्डामखौ एसे किसु एमेन्डमेन्ट खालामनानै होबाय दा गावस्रानायनि माबाया बेनो आरो बिथांनि मथे स्वाधीन बड'लेण्डनि सायाव सावरायनांगौ आरो बिनि सायाव सावरायाबा जों खारनांगौ जोंथ' खोथा होबाय रायजोफोरनो सावरायनांगौ सावरायनानै जेबो मोनाबा खारफिननाय बे आलादा बाथ्रा बिदि माबालायनानै जोंनि गेजेराव एसे डिफारेन्सआव फैनानै जों सिजफायारखौ ब्रेक खालामाखिसै बिथाङा सिजफायार ब्रेक खालामना थांबाय आरो बिदिनो जोंनि गेजेराव स्प्लिटआ फैबाय बेनिफ्राय जों 2009 नि सेप्टेम्बरनिफ्राय सावरायनायखौ स्टार्ट खालामो दासिमहालागै बे एकर्ड जानायहालागै जोंहा फ्राय फर्मेल ट्राइपार्टेट टक थारमाने आसाम गभर्नमेन्ट स्टेट सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो जोंनि बिदि ट्राइपार्टेट टक जानाया 15 राउन्डस जादों ट्राइपार्टेट टक बेनिफ्राय ओरैनो माबाजों मावगोन इन्टारलकेटर होनायाबो जों 2009 नि डिसेम्बरनिफ्राय होदों इन्टारलकेटिं सावरायनाया जोंहा माबानिफ्राय पिसि हालदारनिफ्राय आमला खालामनानै पिसि हालदार दिनेश्वर शर्मा आरो माबागोन ए बि माथुर साथाम टटेल जों हिसाब खालामबा प्राय 30 टाइम्ससो डिसकासना जादों 30 राउन्डस बेबायदिनो सावरायलायनायनि उनाव थांनाय माबायाव जेनेबा जों एग्रिमेन्ट खालामहैनो हाबाय 27 जानुवारियाव खिन्थु जों जेब्ला फार्स्ट सावरायजेनो बेखौ 2009 आव बे समाव गभर्नमेन्टनि स्टेन्डआ ओरैबायदिमोन जे मैया दाखालिसो बिटिसि सुक्ति जानानै गासैबो बर'नि संगठन बर'नि गोरों गोरा इन्टेलेक्सुयेल दैदेनगिरिफ्रा गासैबो बिटिसियावनो गोजोनबाय रावबो संगठनानो रावबो बेक्तियानो दासिमहालागै आलादा बर' रायजो नांगौ होननानै खुगासियाखै दा नोंसोर एनडिएफि हारसिंल' दाबि खालामनायखौ जों सरकारा बोरै खोनासंनो बेबायदि जुक्ति बिथांमोनहा बुंदों बेनिफ्राय जों खिन्थु मानियाखै जों गनायाखै जे बिटिसिखौ जास्ट टेम्परारि माबा हिसाबैसो लादों बर' जातिनि लुगैनाया बे नङा बर' जातिनि लुगैनाया सेपारेट स्टेट बड'लेण्डसो बेनिखायनो दिनै बर'नि गोबां दैदेनगिरि गोबां संगठना सिरि दंथ'योबाबो गाबोन समफोरबाबो हाल्ला खालामफिनगोन बेनिखायनो हाल्ला खालामनायखौ नेयालासिनो जों जिहेतु फैबाय जों जे सावरायदो समस्याखौ समाधान खालामदो बड'लेण्डखौ होदो दा बिदिनो जास्ट नारा नाथा जालायबाय थानाय समावनो 2010 जिहेतु दुलाराय बर' फरायसाफोरा आन्दलनखौ ओंखारबोफिनबाय जों जोबोद गोजोननायखौ नुदों आरो बेनिखायनो जों बिथांमोनजों डाइरेक्ट जगाजग खालामनानै जयैनो जिहेतु बिथांमोनाबो सेपारेट स्टेटनि थाखायनो नांनो ओंखारबोबाय जों इटिभिनिफ्राय सेपारेट स्टेटनि सायाव बेस खालामनानै सावरायगासिनो सरकारजों बेनिखायनो जों ज' जानानै खामानि मावनोसै होननानै 2010 नि जुलाइ आगष्टनिफ्राय जों ज' खामानि मावबाय थानाया बेनिखायनो थांनाय बोसोर समफ्राव 2010 निफ्राय 2020 हालागै एग्रिमेन्ट जानाय समहालागै जों दुलाराय बर' फरायसाफोरजों ज'यैनो हांगार स्ट्राइक खालामनाय धर्ना खालामनाय नेशनेल हाइवे ब्लकेट खालामनाय रेलवे ब्लकेट खालामनाय गासै हाबाफारिफोर जों ज' खामानि मावदों आरो जोंनि बे ज' खामानि मावनायखौ नुनानैसो सरकारा बाध्य जानानै आसलते 2020 नि जानुवारि 27 जानुवारि खालि बिटिआर एग्रिमेन्टखौ खालामनायनि पजिसनाव फैदों नङाबाथ' जों आबसा सेपारेट जों सेपारेट मावनाय होनब्ला बे कुनु दिन जाफुंनाय नङा बेनिखाय जोंनि जिथु खौसेथि जोंनि जिथु नारा नाथा नाजाथावनाय बिनि फिथाइ हिसाबै जों बिटिआरखौ मोनदों बेनिफ्राय सुक्ति खालामनायनि सिगांहालागै एनडिएफिआथ' मोनब्रै जालायबाय सिगाङावथ' 2008 आव मोननैमोन नाब्ला ग्रुप आरो जों एनडिएफि हिसाबै प्रग्रेसिभ जानानै थाबाय जायहा सिजफायारखौ ब्रेक खालामालासिनो थाबाय जों
प्रग्रेसिभ हिसाबै थांना थाबाय बेनिफ्राय 2010आव रन्जित दैमारिया हमजायो हमजानानै 12आव बिथाङा 12 ना 11आवमोन नामा बिथाङा जेलनिफ्राय ओंखारखांनानै खिन्थु बिथाङा जों जि माबाफोरखौ लानानै जि इस्युफोरखौ लानानै सरकारजों सावरायबाय थादों बे इस्युआवनो मानिनानै बिथाङा बेलाव फैनो गोनां जायो बेलाव ओंखारनो नाजानायाव जे नों बेबायदि बेखिनिखौ सर्तखौ मानिबासो जोंखौ बेलाव होगोन थारमाने सेपारेट स्टेटनि सायाव बेस खालामनानै खोथा मानांगौ सावरायनांगौ बेनिफ्राय पाब्लिक मिटिं गानो मोना बेबायदि गोबां सर्त मानिनानै बिथाङा ओंखारबाय जेलनिफ्राय ओंखारबाय बेलाव फैयो सेपारेट स्टेटनि सायावनो सावरायगोन होननाय बे सर्तखौ नुनाय लोगो लोगोनो बिथांनि गोबां कर्मिफ्रा अफेन्डेड जाबाय जे बेबायदि सर्तखौ दा जुदि मानिदों बै समाव मानो मानियाखैमोन बै समावथ' नोंथाङा स्वाधीन बड'लेण्ड नङाबा मा बुंगोन सावराया होननानै ओंखारबोदों बेनिखायनो जों नोंथांजों दंमोन नङाबाथ' बै समाव नोंथाङा मानिबासोथ' जों नोंथां ओंखारबोआमोन जयैनो थागौमोन जयैनो खामानि मावगौमोन खिन्थु दिनै नोंथाङा जोंखौ लाना फैनानै स्वाधीन बड'लेण्ड सायाव आन्दलन खालामनो होननानै लाना फैनानै दिनै माने सेपारेट स्टेटआवनो मानो गनायाखै बेनिखायनो जों नोंथांबायदि थगायग्रा मानसिजों थानो हाया होननानै बे संबिजित ग्रुपआ गावस्रानानै थाबोनाय आरो संबिजितआ खोब सिनसियार गथ'मोन सिनसियार मावथि बिथाङा रन्जनजों थांनायनि मतलब गैयामोन खिन्थु जि समाव गावस्राबाय बे समाव बांलादेश थाहैनो गोनां जाबाय बेनिखायनो उपाय गैयैयाव थानो गोनां जादों नङाबा बे सिगांनि जि स्टेन्ड सेपारेट स्टेटआव सावरायनोसो जइन होनना बुंला बिथाङा थागौमोन खिन्थु उनाव थांनानै बिथांमोनखौ थगायहैनाय बायदि जानायखाय बिथाङा रागा जोंनानै गावस्राना थाबोनाय संबिजितनि जन्मआ बेबायदि संबिजित ग्रुपनि जन्म सानदों रन्जन दैमारि स्वाधीन बड'लेण्डनि थाखाय नांनो ओंखारलांबाय ओमफ्राय गावहा हमजानानै जेलनिफ्राय ओंखारनाय लोगो लोगो सेपारेट स्टेटआव सावरायनो फैफिनबाय थारमाने जों जि स्टेन्डखौ हमथानानै खामानि मावबाय थादों बेयावनो फैफिननो गोनां जाबाय गोरोबफैनो गोनां जाबाय जोंजों बेनिखायनो बिसोर एसे बोरैबा अफेन्डेड मोनबाय थगायनाय बायदि मोननानै ओरैनो स्वाधीन बड'लेण्डखौ नांथारगौ बे स्टेन्डआव नङा खिन्थु जोंखौ थगायबाय बेखौ दुखु मोननानै रन्जननिफ्राय गावस्रानानै थाबोनाय आरो बिदिनो मोनसेनिफ्राय मोननैनिफ्राय मोनथाम जायो नाथाय बे समहालागै ओमफ्राय धीरेन बर'नि घटनाथ' नै मैया दाखालिसो बिथाङा बेहाय बांसिन BPFजों हलि गलि थानानै बोरैहाय खामानि मावनो थाखा फैसाबो फुस्लायजाबाय माबाबायबो बेबायदियाव बिथाङा बांसिन आफादनि प्रिन्सिपालफोरखौ हमालासिनो आरो जिहेतु जों मोनसेल' नङामोन जों NDP प्रग्रेसिभजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद ओमफ्राय पिपल्स एक्सन कमिटि आरो बिदिनो गोबां संगठनफोर थाबाय बे संगठनफोर ज' जिहेतु आन्दलन खालामदों बे आन्दलन खालामनायनि जिथु प्रिन्सिपाल इउनिटि बे इउनिटिनि बेरेखायै बिथाङा BPFजों लिंक लाखिनाय खामानि मावनो नागिरबाय थानायखौ जों सुखुनाय मोनाखै आरो बेहायनो बे गाब्र'हैनानै थाखा फैसाजों बायजाबाय ओमफ्राय एक्सपेल खालामजानायनि प्राय सप्तासेसो सिगाङाव बिथाङा फैसा लाना फैनाय बे इनफरमेसनखौ जों मोन्दों हाग्रामानिफ्राय 1 crore लाना फैनाय इनफरमेसनखौ मोन्दों हाग्रामा मामोन धीरेन बर' फैलाव आरो बिदिनो सानैसो बिदि लाना फैनायखौ जों रिपर्ट मोननायखाय उपाय गैया बे आफादनि प्रिन्सिपालनि एगेन्स्ट थांबाय बेखौ जों फोथायलायनानै एक्सपेक्ट खालामनो हाया बिदिनो गावस्रा आरो बिथाङा माबाया स्टार्टिं प्राय 3-4 बोसोरसो सिगांनिफ्रायनो बे माबाया दंबाय थायोमोन आरो BPFजों हलि गलि खालामबाय थानाया जों खिन्थु जेबो सानाखैमोन बेहाय BPF होनना बुंब्ला बिथाङा सन्दन ब्रह्मजों एसे हलि गलि बारामोन ओरैनो जों खोथाजों बेलेग सर्सनिफ्राय मिथिबाय जास्ट रिलेटिभ जायो हिसाबै जों सन्दन ब्रह्मजों जा धीरेन बर'जों एसे रिलेटिभ जालायो होननायखाय जों सिरियास लायाखैमोन जे थांलाय फैलाय न'खरनि हिसाबै खुरमा हिसाबै थांलाय फैलाय जा बेखौ सानाखैमोन खिन्थु थांनानै लास्टआव जेथिया थाखा फैसा लालायना फैनाय इनफरमेसनखौ मोनबाय उपाय गैया पार्टि फाइखाना बेबायदिनो मोनसेनिफ्राय मोनब्रै गावस्रायोबा खिन्थु खाफाला मोजां बेखौनो बुंनांगोन जे एग्रिमेन्टआव खिन्थु रावबो एक्सना थाबोआखै आरो सरकारा रावखौबो दोनबोआखै आरो दोनबोनो गोसो जायैनि कारना बेनो जाबाय जे मोनसे फिसा स्प्लिन्टार ग्रुप थायोबाबो बेनो मोनसे समाव हयथ' डिस्टार्ब हैबावनो हागौ
आरो एरियायाव मोनसे डिस्टार्बिं फर्स मोनसे नुइसेन्स फर्स बायदि जाना थानो हागौ बेखौ गिनानै रावखौबो बाहेरायाव दोनालासिनो हाग्रा माबाखौ संबिजितखौ जबरदस्त मेनफोरनिफ्राय लाना फैनानैबाबो सावरायग्रा आरो माबाखौ फेरेंगाखौ लाना फैनानैबाबो सुक्ति खालामबाय रन्त दैमारिया जेलाव दंमोनब्लाबो बे जेलाव थानायखाय बाहेरायाव थानाय सेंग्राफ्रा बिथांनि मावथिफ्रा सिजफायार सहि होगोन होआ बिदि गोनो गोथो जालायबाय थादों आफादगिरि नङाबा जों होनो हानाय नङा बेनिखायनो उपाय गैया माबाखौबो इन्टारिम बेल होलायनानैबाबो लाना फैबाय सहि होबाय खिन्थु इन्टारिम बेलखौ जोंनि बेखै संबिजित माबानि रन्त दैमारि ग्रुपनि माखासे सार्कोलनि मानसिफ्रा सानदोंमोन जे एग्रिमेन्ट खालामनायखाय बे आरो जेलाव थांफिननांला होननानै खिन्थु इन्टारिम मिन्स इन्टारिम स्पेसियेलि फर साम कज उइदिन सार्टेन पिरियडनि थाखायल'सो बिथांखौ माबादोंमोन बेलायदोंमोन ओमफ्राय बे पिरियड जोबनाय लोगो लोगो जेलाव हाबफिननांबाय आरो बेयावनो दा बे इन्टारिम बेलनि आसल ओंथिखौ मिथियैयावनो बिथांनि बिनानाव ओमफ्राय BPCPIनि माखासे मानसिफ्रा दा प्रसार खालामबाय थायो प्रमद बर'नि एगेन्सै आंनि एगेन्सै जे बिसोर थगायबाय होननानै खिन्थु इन्टारिम बेलनि मिनिङा मा आरो बिथाङा जिखिनि माबा खालामदों जिथु क्राइम बे इजि क्राइम नङाथ' 200नि बांसिन मानसि थैदों मोनसे घटनायावनो बेलेग बेलेग घटनाबो नङा बेलेग बेलेग जायगायाव खिन्थु एखे घटना 200नि बांसिन थैदों आरो बे कर्टनि केम्पासनि भितराव जादों घटनाया आरो बेनिखायनो जुडिसियारि सिस्टेमा बांसिन सिरियास लानाय बेखौ जिहेतु गुवाहाटि माबानो DC कर्ट हाइकर्ट ना माबायाव बै DC कर्ट बिनि खाथियाव जादों बिनिफ्राय उकिल सासे स्पटआवनो थैदों आरो गोबां बिदि उकिल इन्जुर जादों आरो बिनिखायनो कर्टआ बेखौ जुडिसियेल सिस्टेमा बांसिन सिरियास लानाय बिनिखाय दा जोंखौ ब्लेम हमालायबा जानोखि रियेलिटि बे आइननि रावबो सायाव थानो हाया आइना आइन मथे खारगोन दिनै सोरबा लिडारबाबो चिदम्बरम बायदियानो एसेबां पावारफुल मिनिस्टार गावनो वान अफ द बेस्ट लयार एडभकेट इन्डियानि वान अफ द टप एडभकेट बियो खिन्थु थेवबो जेलाव थानो गोनां जादों जिहेतु बिथांनि एगेन्स्टै प्रुफ मोनबाय एलिगेसन फैबाय प्रुफ जाबाय रन्त दैमारिनि एगेन्स्टैबो जिहेतु प्रुफ थाखाबाय बिथांखौ एरेस्ट खालामनायनि सिगाङावनो गोबां एरेस्ट जाखाबाय आरो बिथांमोननि स्टेटमेन्टनिफ्रायनो बे ब्लास्टिंनि कनस्पिरेसिया बिथाङानो खालामनाय बुस्थुआ स्पस्ट ओंखारदों घटनायाव बिथाङा गैया जानो हागौ बम हैनायाव बिथाङा हैयाखै बमखौबो बिथाङा बानायाखै खिन्थु हल कनस्पिरेसिया बिथाङानो जे खालामदों बे बुस्थुआ बिथांनि सिगाङाव जायफोर एरेस्ट खालामजादों बिथांमोननि स्टेटमेन्टखौ ओंखारजोबखादों बे माबायाव मावगोन बेनिखायनो बिथांखौ बे माबायाव रेहाय मोनगोन होनना आं सानखायाखैमोन मात्र बेखौल' सानदोंमोन जे जेल जानायाथ' जाखागोन खिन्थु लाइफ इमप्रिजनमेन्ट जागोन होननानै सानाखैमोन मात्र हयथ' 10 इयार्ससो बिदि जेल जागोन बिदि सानदोंमोन माबा होनायनि सिगाङावनो डिक्लेरेसन होनायनि सिगाङाव कनभिक्सन होनायनि सिगाङावनो खिन्थु थाङै थुङै लाइफ इमप्रिजनमेन्ट हो आरो बे जोंनि थाखाय जोबोद दुखु गोनां बर'फोरनि थाखाय आरो बिथांनि थाखायबो एज ए हल बर' जातिनि थाखाय मोनसे दुखु गोनां दा नैबे सिजफायारनि माबानि गेजेरजों माबाफोर रेहाय खालामनो हायोबा टटेलि दाय मुक्तथ' खालामनो हानाय नङा खिन्थु बे बिथांनि जिथु टार्म्स बेनि सायाव माबाफोर होनो हायो ना बेखौ जों एसे दा बे जिहेतु NDPनि जिफोर माबा जानाय मागोन मागोन एकिउज जानानै दङ केस जाबसिन जानानै दं बिथांमोननि सायाव नायबिजिरनायनि मोनसे जिहेतु जा बेबस्था दं एग्रिमेन्टआव दा बेजों जों डिसकासन खालामनाय माबाफोर एसे रेजें खालामनो हायो नामा टु साम एक्सटेन्ट पिरियडखौ जों खमायहोनो हायो नामा बेखौसो जों सिन्था खालामगासिनो दं जों मिथिनो मोनबाय गबिन्द बसुमतारीनि गावनि खुगानिफ्रायनो जे NDPनि माखासे माने जारिमिन आरो गावनि उन्दै समनि जिउनि जारिमिन दा जोङो फैनि बिथांनि सोलोंथाइ आरो थुनलाइ बिथिङाव बिहोमा नोंथाङा सासे आइडियेल टिचारमोन आरो आइडियेल टिचार जाबाय थानाय समावनो नोंथाङा B.Ed ट्रेनिं लाहैदोंमोन क'क्राझार B.Ed कलेजाव बेवहाय नोंथाङा हमजाजेनदोंमोन नोंथाङा टिचार जानानै थासेयाव माबोरैहाय NDPआव बाहागो थानाय आरो नोंथांनि थुनलाइयारि बिहोमा जों बिनि सायाव सावरायनि दा नोंथाङा बुंदो जे मोनसे फरायसालिनि
आइडियेल टिचार हिसाबै नोंथाङा हाबा मावफुनायावनो माबोरै एनडिपिनि नोंथाङा लिडार जाहैलायनाय जाखो? ओरैनो सासे बर' मानसि हिसाबै बर' सुबुं हिसाबै बर' जातिनि प्रति अननाय बर' जातिखौ सिबिनो लुगैनाय बे माबाया गोसोआव दंखायोमोन आंहा बेनिखायनो फोरोंगिरि थानाय समावबो बेखौ आं हिस्ट्रि इंलिश आरो ससियेल स्टाडिस फोरोङोमोन माबानिफ्राय क्लास 7निफ्राय क्लास 10 हालागै ओमफ्राय क्लास 8निफ्राय 10 हालागै बे फरायनाय समाव बर'नि गोबां ससियेल माबाफोरखौ बोरैहाय रिफर्म खालामनो हागोन बोरै फोसाबनो हागोन आरो बर' स्टुडेन्टफोरखौ बोरैहाय मोनसे नेसनेलिज्म सोनो हागोन बे नोजोरजों लाखिनो आं अरायबो फरायसाफोरखौ फोरोङोमोन बे स्पेसियेलि हिस्ट्रि आरो ससियेल स्टाडिस फरायनाय समाव बे नोजोरखौ लाखिनो आं जेसेबां हायो गथ'फोरखौ इनफ्लुयेन्स खालामनो नाजाबोयोमोन बिनिफ्राय फोरोंगिरिबाबो जिहेतु जों पलिटिकेलि डिप्राइभड जाति हिसाबैनो जिहेतु आसामानो बर'फोरनि सोमोन्दै हिस्ट्रिखौ जों मिथियो आनखि आसाम बे नामानो आसाम सोदोबानो बिष्णु राभाया मोनसे जारिमिनाव लिरना गालांनाय मथेबा बर' सोदोबनिफ्राय जन्म जादों होननानै बुङो आरो बे मोजाङै बिजिरनो नायबा थारैनो जे 1228 मायथाइयाव जेथिया माबाफ्रा बुंगोन आहमनि राजा फार्स्ट राजा माबाया सुकाफाया 600 बार्मिस आर्मि लाना थाइलेण्ड आर्मि लाना फैफानानै बेयाव हाबफैजेनो बे समाव आपार आसाम गुथे आपार आसामनि खिनियानो बर'नि रायजोमोन बर' राजानि सिङाव गोजामोन आरो बे जेसेबां रायजो राजाफोर दं बे बर' थारमाने कसारि दा जेनेबा देउरि थाबाय माबा थाबाय सन'वाल थाबाय डिमासा थाबाय थेङालफोर थाबाय लालुं थाबाय बेबायदिफोरनि मानसि माबागोन ओनसोलमोन ओमफ्राय हाजो ओनसोलाव कार्बिफोर दंमोन बे समाव जिहेतु सुकाफाया माबानि थाइलेण्डनि मोनसे श्याम होननाय प्रभिन्सनिफ्राय स्टेटनिफ्राय हाबफैदोंमोन आसामाव फैदोंमोन दा बे श्यामनिफ्राय फैनाय मानसिफ्रा फैनानैबो थाफैनाय जिखिनि जायगा बेखौनो आसलथे बर'फ्रा बै समनि बर'फ्रा हा श्याम होनना बुङो हा श्याम हासाम थारमाने श्याम मानसिफोरनि हा श्याम मानसिफोरनि जायगा बेबायदि होनना बुङोमोन आरो बे हा श्यामनिफ्रायनो लासैनो हासामनिफ्रायनो लासैनो आसाम होननानै बुङो दाबो आपार आसामनि बांसिन मानसियानो अखम होननानै बुङा बिथाङा आसाम होननानै बुङो आसामनि सिगांनि गिबि मन्त्रि तरुण गगৈ बिथांनि खुगायाव अरायबो आसाम होननाय सोदोबा सोलियो आरो बे जिहेतु हासाम सोदोबनिफ्रायनो बर'नि सोदोब हा श्याम थारमाने श्यामफोरनि हा श्यामफोरनि हादोर बे सोदोबनिफ्रायनो लासैनो आसाम सोदोबा जानायखाय बे जिहेतु बे गासैबो आसामानो जिहेतु बर'फोरनिमोन खिन्थु जों दिनै गावनि हा गावनि हादोर मालायजों सेना लाजाबाय आरो बेनिखायनो बिनि सायाव जोंनि राजत्वनि सासन खालामनाय जितु गोहो जोंनि आखायाव फैनांगौ बे सेन्टिमेन्टआ अरायबो गोसोआव फैबाय थायोमोन आरो बेनिखायनो बेहाय आं फोरोंगिरि थानाय समावबो जेथिया पिटिसिया इलेक्सनाव बाहागो लायोमोन आरो बे समाव पिटिसिनि सापर्टआव आं खामानि मावोमोन गामिफ्राव मबिलाइज खालामोन सिरि सिरि हाबनानै पिटिसिनि सापर्टार हिसाबै ओमफ्राय जेथिया पिटिसिया स्प्लिट जानानै जोंनि बेवहाय पिटिसिनिख्रुइ बांसिन इउ.प इनफ्लुयेन्सियेल जाना थानायखाय बिथां बिनय कुमार बसुमतारीनि जानानै फ्राय खामानि मावोमोन बिदिनो जों इलेक्सनफ्राव हेल्प खालामनानै बर'आनो अन्तत नेसनेल पार्टिया देरहालासिनो जोंनि रिजनेल पार्टिया देरहानानै जों जि सिमांखौ लानानै खामानि मावनो ओंखारदों बिथांमोना देरहाथों होननानै हेल्प खालामबाय थायोमोन बिनिफ्राय हयथ' बे स्पिरिटफोरखौ रन्जन दैमारिया हयथ' बेलेग बेलेग माबाफोरनिफ्रायबो मिथिनो हागौ बेनिखायनो जेथिया बिथाङा OIBनो दानानै बर'फोरनि गुबुन गुबुन गामिफ्राव जुदि मबिलाइज खालामदों मबिलाइज खालामखांनानै जेथिया
लास्ट पार्टआव जेथिया माबाखौ दाहैयो मावगोन बर' सिकिउरिटि फर्स बे दानाय समाव आंखौबो लिंनानै अन्तत 3 अक्ट'बरनि सिगाङावनो बेबायदि संगठन दानो नागिरदों बेनिखायनो नोंथाङाबो एटेन्ड जायोब्ला मोजां बायदि होननानै बिथाङाबो रिकुवेस्ट खालामदों बेखौ रन्जन दैमारि जोंहा पार्सनेल बिदि सिनाखि गैयामोन माबाहाय बर' सिकिउरिटि फर्स दानायनि सिगांहालागै खोब बारा बिदि क्ल'ज सिनाखि गैयामोन मात्र बिथांमोननि न'खरनिफ्राय सानै मानसि आंहा सिनाखि दंमोन साथाम सासेया जाबाय हरिसिङा आं फरायनाय समाव बिथांनि बिदा देरसिन रुंसारि जालांबाय बिथाङा प्रेमनाथ दैमारि बिथाङा आंनि फोरोंगिरिमोन ओमफ्राय बिथांनि बिब' लीला दैमारि जायखौ 2008आव रुंसारि जालांबाय बिथांखौबो आं फरायनाय समाव स्टुडेन्ट समाव लोगो मोनदोंमोन बिथाङा आंनिफ्राय जुनियरमोन लीला बायदियावबो ओमफ्राय बिथांनि बिब' सासे रुप' दैमारि होननाय बिथाङा आंजों एके क्लासाव फरायदोंमोन बिनिफ्राय बिथांनि आरो बिदा सासे सुबोध दैमारि बिथांजोंबो बै समावनो बे स्कुलाव फरायनाय समाव एसे सिनाखिमोन बिथाङा आंनिफ्राय सिनियर आं क्लास 7आव फरायबा बिथाङा मेट्रिक परिखा होबायमोन आरो बेबायदि हिसाबै बिथांनि न'खरनिनो प्रेम सार थाबाय सुबरादा थाबाय लीला बायदि थाबाय रुप' थाबाय बे साब्रैजों खिन्थु आंहा सिनाखि दंमोन आं स्टुडेन्ट समावनो सिनाखि जानानै थानाय जादोंमोन रत्न दैमारिजों बिदि खुनु दिन सिनाखि गैयामोन लोगो मोनलायामोन बेनिफ्राय आं फोरोंगिरि जानाय समाव आं मोनसे न'खराव भारा लाना थायोमोन आरो बे एखे न'खरावनो बोसोरथामसो उनाव आं थानायनि बोसोरथामसो उनाव आरो सासे आंजों एके स्कुलाव फरायनाय सुसिल दैमारि होननाय बिथाङा बेंकआव साख्रि मावनानै एखे न'आवनो भारा लाफैदोंमोन बे सुसिल दैमारिया खिन्थु रन्जन दैमारिजों एखे समावनो एखे क्लासावनो शिलंआव फरायदोंमोन बे सुसिल दैमारिनो फैनाय सुत्रयैनो लासैनो बिथांजों सिनाखि जालाङो आरो बिथांमोना मा मावदों जास्ट ओरैनो इनफरमेसन आं ससियेल दैमारिनिफ्राय मोनबाय थायोमोन जे बिदि खालामनो नागिरदों ओमफ्राय जेथिया बर' सिकिउरिटि फर्स दानायनि सानथाम सानब्रैसो सिगां आंखौबो रन्जन दैमारि बिथाङा लोगो हमनांगौ बिदि जों माबानो नागिरदों नोंथाङा जास्ट ओरैनो एटेन्ड जाहैबानो जागोन नुजाहैबानो जागोन बे थांनानै सावरायनाय जाबाय 1986नि 3 अक्ट'बर खालि रन्जन दैमारि बिथांनि गामियावनो हराव मिटिं खालामनानै बर' सिकिउरिटि फर्स दानाय जाबाय होननानै डिक्लेयार खालामो आरो हैदिनखालि जेसेबां एटेन्ड जादों बारा गैयामोन जों हयथ' 35-40सो मेम्बार दंमोन जों बेयाव जेसेबां एटेन्ड जादों गासैखौबो मेम्बार हिसाबै लानाय जायो आरो हैदिननिफ्रायनो आं माबा हिसाबै बिनि फरेन सेक्रेटारि एक्सटार्नेल एफेयार्स सेक्रेटारि हिसाबै आंनो दायित्व होनाय जादों खिन्थु जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंहा हमारेन ब्रह्म दंमोन अरखां दाबखा खिन्थु बिथाङा 1988आव मोनसे कारनाव एसे बर'जों बर' बोरैबा मिसआन्डारस्टेन्डिं बुलायलायनाय जानायाव गाज्रि जखम जानानै थानायखाय बिथाङा दायित्व मावनो हायाखै खिन्थु थेवबो 1986निफ्राय 1994हालागै नाम सोलायनाय समहालागै बिथाङानो जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै दायित्व दंबाय थायोमोन खामानि मावाखैबाबो फिल्डआव ओंखारनो हायाखैबाबो खिन्थु जेनेरेल सेक्रेटारि बिबानखौ बिथांनोनो दोनबायनाय जादोंमोन बेबायदिनो बेनिफ्राय 1994आवसो आंखौ 80 मावगोन फरेन सेक्रेटारिनिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि दायित्व 1994 नोंथाङा बिजनियाव जानाय सेसननिफ्राय जेनेरेल सेक्रेटारि जाबाय जेनेरेल सेक्रेटारि बेनिफ्राय नोंथाङा फोरोंगिरि हाबाखौ गारखो ना मावबाय थाखो ओरैनो 1998 बै एरेस्ट जानायहालागै फार्स्ट टाइम एरेस्ट जानाय थारमाने 2000 बुंनो थाङोब्ला 1987नि 10 मासाव आं बिएड फरायनो ओंखारलांदों बे समहालागै आं स्कुलावनो टिचार हिसाबै दंबाय थायोमोन सानाव फोरोङो ओमफ्राय मोना बिदिनो बाहेरायाव थांनानै मिटिं खालामो आरो रावबो बिएसएफनि वार्कारफ्राबो मिथियामोन आंबो बुंनानै लाया जोंनि जिखिनि वार्कार बेखिनियाल' मिथिलायो बे समहालागै आं टिचार हिसाबै दं ओमफ्राय क्लासाव गावनि डिउटिखौ रेगुलार मावो एबसेन्टबो जाया बेनिखायनो रावबो हमनोबो हाया बुंनोबो हयथ' सोरबा सासेनै मिथिखोमाबायनोबाबो जेबो बुङाखै जिहेथु क्लास खति जाया आं जिखिनि दायित्व टिचार हिसाबै बेखिनि आं मावफुंबाय थायोमोन खुनु दिन एबसेन्ट जायामोन बेनिफ्राय माबानि उनाव
एरेस्ट जानायनि उनाव अबसे आं स्कुलाव एटेन्ड जाफिनाखिसै ओमफ्राय आं जेथिया 1988आव एरेस्ट जायो एरेस्ट जानाय समाव मोनसे इन्टारेस्टिं जाथायबो जादोंमोन बेखे एखे समाव गारलाबाथा बिथाङाबो बिएड एडमिसन लादोंमोन बिथाङा अबसे क्लास खालामाखैमोन जिहेतु बे समाव आबसुनि भट आन्दलन आरो बिथाङा आबसुनि दायित्व दं डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टमोन खोमा बिथाङा दा पुलिसा नागिरबाय थायो बेनिखायनो क्लास खालामनो हाया सानसेल'सो आं बिथांखौ बिएड केम्पासाव लोगो मोनदों गारलाबाथा बसुमतारीखौ जोंहा नामा एखे बिथाङाबो गबिन्द बसुमतारी आंबो गबिन्द बसुमतारी बेनिफ्राय बिथाङा एटेन्ड जानो हायाखिसै बेनिखाय हयथ' डिपार्टमेन्टनिफ्राय माबानिफ्राय प्रिन्सिपाल लाहारि सारा क'क्राझारनि आइएसनो मोनसे कमप्लेन होदोंमोन जे नोंथांनिफ्राय डिपुटेसनाव फैनाय अमुकआ क्लास एटेन्ड खालामा दा बे बिथाङा हेडमास्टारमोन दा हेडमास्टार हिसाबै बिथाङा एडमिसन लाफैदोंमोन आरो जुदि आइएसनि बे माबाया बोरै बोरै क'क्राझारनि आइएसनाव थाङालासिनो उदालगुरिनि माबा बै समाव दरं मंगलदैनि आइएसनासो फैबाय दरंनि आइएसनासो बे नटिफिकेसना ओमफ्राय बै आइएसआ आंनि प्रिन्सिपाल आंनि स्कुलनि प्रिन्सिपालनो हरबाय जे नोंथांनि स्कुलनि अमुकआ क्लास एटेन्ड जाया बेनिखायनो एक्सप्लेनेसन मा खालामनांगौ बोरै बोरै जाखो बुंनो हाया मथथे बिदिनो जानानै नामा जिहेतु एखे टाइटेलाबो एखे बेनिफ्राय प्रिन्सिपाल आंनो लाइजाम हरबाय जे नोंथांखौ जों डेपुटेसनाव बिएड क्लास खालामनो मा हरदोंमोन खिन्थु नोंथाङा रेगुलार क्लास खालामा होननानै थारमाने क्लासाव थाङा होननानै रिपर्ट फैदों बेनि एक्सप्लेनेसन होफैनांगौ दा लाइजामखौ मोननानै आं प्रिन्सिपाल सारखौ लोगो हमबाय माबाखौ लाहारि सारखौ सार बेथ' बोरै बोरै जाखो आंथ' क्लास एटेन्ड खालामबाय थायो नोंथाङाथ' मिथियो सार होननानै औलै बेनोथ' गोरोन्थि जाबायना नोंनो नङामोन बै गबिन्द बसुमतारी गारलाबाथानिसोमोन दा बेनिखायनो नों बेखौ सिन्था खालामनाङा होननानै आं एक्सप्लेनेसनखौ हरफिनसिगोन आं मा क्लियारिफिकेसनखौ हरगोन बेनिखायनो नों सिन्था खालामनाङा होननानै जोंनि प्रिन्सिपालनो बिथाङानो बे समाव नारायण बर्मन बिथाङा प्रिन्सिपाल आंनि हायार सेकेन्डारिनि बिथांनो रिप्लाइखौ प्रिन्सिपाला गावनो हरबाय आं हरनाङाखै बेनि उनावथ' जेनेबा एरेस्ट जागुलायबायनोसै एरेस्ट जाबाबो आरो मोनसे घटना इन्टारेस्टिं घटना जाबावदों बे नामखौ लानानैनो आंखौथ' एरेस्ट खालामबाय एरेस्ट खालामखांनाय बे निउसखौ मोननाय लोगो लोगो गारलाबाथा फैनानै लाहारि सारखौ खोबरायफैलायबाय मानो एरेस्ट खालामखो सारा बिथाङाथ' जेबो दाय गैयामोन आंसो दायनिगिरि पुलिसा आंखौसो नागिरदोंमोन आंखौसो एरेस्ट खालामफैदोंमोन नोंथाङा भुल खालामबाय बेबायदि खालामनाङामोन बिथांखौ एरेस्ट खालामहोनो नाङामोन होननानै आरो लाहारि सारखौ रायलायबाय खिन्थु आं जे बिथिं मा मावखोमादों गारलाबाथा बिथाङाथ' मिथिया बेनिखायनो जा बे नामखौ लानानै बे मोनसे कनफ्लिक्ट मा जादों आरो एसे मिसआन्डारस्टेन्डिं एक्सप्लेनेसना बिथांनिया आंनियाव फैबाय आरो आंखौ एरेस्ट खालामनाय बिथाङा गावनिसोमोन होननानै लाहारि सारखौ क्लेम खालामबाय बिदि जादों बेनिफ्राय थिग रमान स्क्रिप्ट आन्दलन समावबो बेबायदि मोनसे घटना जादों जा गबिन्द बसुमतारी दा काजलगावनि बिथांखौ एरेस्ट खालामदों होननानै मिडियायाव ओंखारदों आं बे समाव कटनाव दं सानसुमा बसुमतारी बिथाङाबो कटनाव दंमोन ओमफ्राय निउसाव बातरि निउसफोराव मोननानै जोंहा न'खराव हाल्ला जाबाय हाहाकार जे अमुकआव हमजाबायनो रमान स्क्रिप्टआव बिदि होननानै ओमफ्राय मास मोनसेसोनि उनावसो क्लेरिफिकेसना फैनो हादों जे जिहेतु आप डाउन खुब खम जायोमोन मास मोनसेनि उनावसो आं खबरखौ हरबाय जे आं एरेस्ट जायाखै आंनि एखे नामनिनो बेलेगासो एरेस्ट जादों एखे नाम एखे टाइटेल बिदि होननानै उनाव न'आव बे गाबगु खुगु जालायनाय जादोंमोन बे समावबो बिदि फ्राय मास मोनसे बिदि जानो बिदिनो आं सोंदों नोंथांनाव जे नोंथाङा एनडिपिआव थानाय समावबो नोंथाङा फोरोंगिरि माने मावबाय थादोंमोन आं सोंदों नोंथाङा रिप्लाइखौ होबाय जेनेबा नोंथाङा हमजानायनि उननिफ्राय नोंथाङा खेबसे क्लासाव थाङाखै नाथाय नोंथांनि एपइन्टमेन्टआ मा जानानै थाखो आं क्लास खालामाखै खिन्थु सासपेनसनाव थादोंमोन थारमाने 1988नि 12 जुलाइ खालि जिहेतु आंखौ एरेस्ट खालामदों बेनिखायनो बे 12 जुलाइनिफ्राय आंखौ सासपेनसनाव दोनबाय थादों आरो बिदिनो सासपेनसनखौ हल माबाहालागै आं सासपेनसनाव दंबाय थायोमोन आंखौ डिसचार्जबो खालामाखै बेनिफ्राय आं जेब्ला माबायाव मावगोन जेलनिफ्राय ओंखारनानै 1988आव बोसोरसे फ्रि थादों बे समाव आंनि उकिल बिथाङा बुंदोंमोन जे नोंनि केसआ माबा जाबाय
प्रुफथ' जायाखिसै एभिडेन्स गैया दा एफआइआर दिहुननानैनो साखरि जइन खालामनो हासिगोन होननानै आंखौ बुंदोंमोन ओमफ्राय आं सानबाय जे साखरि जइन खालामबाथ' जानाय नङा जिहेतु मुभमेन्टआ जास्ट स्टार्ट जाहांदोंसो हयथ' गाबोन समफोर बे मुभमेन्टआ एसे माबा जायोबा संगठना स्ट्रं जानानै फुल टाइम मुभमेन्ट खालामबा बेयाव आं ओंखारफिननो गोनां जागोन होननानै आं एफआइआर दिहुनाखिसै जइन खालामाखिसै बेनिफ्राय थिग बिदिनो जामारबाय 1989आव जोंनि आफादनि फार्स्ट बेच ट्रेनिं जादों आरो बे ट्रेनिंआ माबायावमोन राङापारानि लाल बराहि होननाय मोनसे हाजो फिसा दं गामिजों नांजाबनाय गामि हाजो बेवहायनो जों फार्स्ट ट्रेनिंखौ लादोंमोन 1989नि अक्ट'बर मासाव आरो बे ट्रेनिं समावबो आं थांनानै ट्रेनिं पिरियडखिनिखौ फुरा मेनेजमेन्ट खालामनाय हारिनाय बेयाव हेल्प खालामदोंमोन बेयाव आफादगिरि बिथाङाबो दंमोन अबयस्से आं ट्रेनिं लायाखिसै ओमफ्राय रन्जन दैमारि बिथाङाबो ट्रेनिं लायाखिसै खिन्थु बाखि जिखिनि दं गासैबो ट्रेनिं लायो बेनिफ्रायनो सिस्टेमेटिक माबाया जायो बे ट्रेनिं लाखांनायनि उननिफ्रायसो बे आर्मस अर्गेनाइजेसन हिसाबै फुरा आर्मि स्टाइलनि रेंक होलायनाय डिसिप्लिन लाखिनाय बे माबाखौ बे ट्रेनिं समनिफ्राय खालामनाय जायो आरो ट्रेनिं जोबखांनायनि उनावसो आं न'आव फैफिनदों बेनिफ्राय 1988आव माबा 90आव बिनि बोसोरसेनि उनाव 90आव जेथिया फुरा मिलिटारि स्टाइलजों मिलिटारि सिस्टेमजों खामानि मावनो ओंखारो बे समाव आंनि सानै मानसि हरदोंमोन बे समनि रन्जन दैमारि बिथां आफादगिरिया जे लाना फैदो बेखौ होननानै बे समाव फैनानै आंखौ लाना थांदों दा दहाय बिथां माबाया जिखिनि सोंदों बेयो मोनसे इन्टारेक्सन बे जाहैबाय जे नोंथाङा एनडिपिआव थानाय समाव माने गासै जिउखौनो नोंथाङा हाग्राबारियाव बा अरनबारियाव खाथायनांबाय नोंथाङाथ' बै समावहाय हाबा जाखानाय फिसाफोरबो दङमोन जायाखैमोन आदसा दा अब्ला नोंथाङा नोंथांनि बे सांसारिक जिउखौ एसे बुंनानै होदो 1990नि थिग मागो समाव सानै सेंग्रा रन्जन दैमारि बिथाङा थोनदों जे बेखौ लाना फैदो आरो बिदिनो आं हैदिनखालि ओंखारलाङो न'निफ्राय आरो हैदिननिफ्राय फुल टाइम मथथे हाग्रायाव थानाय खामानि मावदों बे हल स्ट्रागल पिरियडआवनो 1995नि जानुवारि मासाव हाबा जानाय जायो आसलथे हाबा होनना बुङोब्ला दा जों गामिफ्राव जिबायदि सिस्टेमजों हाबा खालामो बिदि खालामनो हानाय जायाखिसै जोंहा आफादाव मोनसे सिस्टेम बानायना लादोंमोन जे आफादनि बिथोराव सोरबाफोर हाबा जायोब्ला जाय हिन्जावसाजों हाबा जागोन बिथांनि न'खरनि बिथांनि परियालजों आरो जोंनि आफादनि न'खर आफादनि जायफोर बिदा फंबाय आन्था बा बिमा बिफा आन्था बिथांमोनजों एसे सावरायलायनानै मतामत लालायनानै जुदि गोरोबो जे हिन्जावसा न'खरनिफ्रायबो हरनो राजि हिन्जावसायाव फैनो राजि बेबायदि गोरोबलायनाय मतामत मोनखांनायनि उनाव जिहेतु ससियेलि हाबा खालामनो हाला बाथौनि नेमजों बा ब्रह्मनि नेमजों बा ख्रिस्टियाननि नेमजोंबो हाबा खालामनो माबा गैला जिहेतु बै समाव आर्मि पुलिसनि माबा रेड खालामनायफ्रा अपारेसनफ्रा जिबायदि मा जाबाय स्ट्रं न'खराव थानो हालिया बेनिखायनो बे सिस्टेमजों हाबा जानायनि खोथाखौ जों साननो हाला खिन्थु थेवबो बेनिखायनो जोंनि आफादनिफ्राय मोनसे मा खालामदोंमोन जे जोंनि आफादनि गेजेराव डिसकासन जानानै अमुकजों हाबा जाबाय होननानै अफिसियेल डिक्लेरेसन बिदि डिक्लेरेसन होनाय लोगो लोगो बे हाबा जाबाय होननानै माबानो हायोसो जे अमुकजों दिनैनिफ्राय हाबा जाबाय बिदि डिक्लेरेसन आरो बे 1994नि डिसेम्बराव जि जेनेरेल माबा जादोंमोन एसेम्बलि बेवहायनो बे डिक्लेरेसन होखाबाय जायो अमुकजों हाबा जाबाय आरो जायजों आं हाबा जादों बेयो मोनसे समाव आफादनिनो सोद्रोमामोन आफादनि केडारमोन ओमफ्राय बिथांमोनखौ अबयस्से 1994आवनो डिसचार्जबो होनाय जादों आइजोफोरखौ नांथ'लाया होननानै डिसचार्ज होनाय जादों बे डिसचार्ज होनाय केडारखौनो हाबा जाबाय होननानै डिक्लेयार खालामबाय आरो एक्सुवेलि फर्मेलि जों हाबा जानाय होननानै माबानानै लानाया 1995नि जानुवारिनिफ्राय जों हाबा जायो नोंथांनि बिसिया नोंथांजोंनो माने जोबोद खस्थ' खालामबोफाबाय थानांदों थांनाय बिटिआर सुक्ति समसिमहालागै ओरैनो हाबा जाखांनायनि अबयस्से बिथाङा आफादनिफ्राय जिहेतु डिसचार्ज होबायमोन हाबानि एसे सिगाङावनो बेनिखायनो बिथाङा हाग्रायाव थाफानो गोनां जायाखै आंबो हाग्रायाव लांफायाखै बिथांनि न'खरा जिहेतु
बिमा बिफानि न'आ नगावमोन बेनिखायनो नगाव गावनि बिमा बिफानि न'आवनो दोनबाय थानाय जादों आरो फ्राय माबाहालागै बे सिसपेयार जानायहालागै सिसपेयार जाखांनानै 2005आव जेब्ला उदालगुरि थानो लायो बे समनिफ्रायसो जों ज' थाफिननो जादों बाखि समावथ' बिथाङा गावनि बिमा बिफानि न'आवनो थादोंमोन दा खिन्थु जों ज' थालायनाय जाबाय न' गंसे बिदि हिसाबै जोंहा 2 गथ' दं 2बो हिनजावसा गोजा सासे दा फ्राय फरायनाय जोब्बायानोसो बोसोरसे दंबावो IIM फरायदों आरो उन्दैया खिन्थु दासो एबार मेट्रिक होदों माबायाव नवोदय सनाइगाव नवोदय फरायदोंमोन दा मेट्रिक होदों बेबायदि हिसाबै फिसा न'खर फिसा परियाल दा फैनि जोङो नोंथांनि लिटारेरि एक्टिभिटिस नोंथाङाथ' सासे लिरगिरि नोंथाङा लिरनो बहा खाबु मोनखो आं फरायनाय समनिफ्रायबो सम सम बिदि लिरोमोन बेखे हरिसिङा जेथिया फरायदो बे स्कुल मेगाजिनाव आं लिरनो स्टार्ट खालामजेनदों क्लास 8आव फरायनाय समाव आं मोनसे खन्थाइ लिरदोंमोन आरो बे स्कुलनि भितराव बेस्ट एवार्ड मोनदोंमोन बर'नि माबा असमिया रावजों बेनिफ्राय ओरैनो सम सम आं बिदिनो मालाबा असमिया रावजों शर्ट स्ट'रिज बा बर' रावजों शर्ट स्ट'रिज बिदि लिरो ओमफ्राय जेथिया आं टिचार हिसाबै खामानि मावो बे समावबो सम सम आं बिदिनो मोनफा मोननै सल' बाथा माबा सल' सुंद' सल' बिदि लिरो बर' बा असमिया आं मोननै बेखै खन्थाइ लिरोबा आं असमिया रावाव बांसिन लिरो आरो सल' लिरोबा खिन्थु मोननैयावबो लिरो मोननैबो रावाव असमिया आरो बर' मोननैबो रावाव लिरो दासिम गांबेसे बिजाब जाखो नोंथां दिहुननाया दासिमहालागै आं बर' रावाव गांथाम सल' बिदि सुंद' सल' बिजाब दिहुनबाय फार्स्टआ आसलते आं फार्स्ट टाइम जेथिया जेलाव थादोंमोन 1988निफ्राय माबाहालागै डिसेम्बरहालागै माबानिफ्राय जुलाइनिफ्राय डिसेम्बरहालागै 5 मास जेलाव थादोंमोन बे समावनो आंनो लिरनाय जादोंमोन बेखौ जेलाव थानाय समाव सिगाङाव जिहेतु लिरनाय हेबिट दं ओमफ्राय जेलाव थायोबाथ' जेबो खामानि गैया जानाय उन्दुनाय तास गेलेग्राफोरनि थाखायबा खोब मोजां दिनदो तास गेलेबाय थानो हागोन दा आं तास गेलेनो रोङा बेनिखायनो मा खालामगोन मा मागोन बिदिनो सिन्था खालामै लिरनायखौनो स्टार्ट खालामबाय मानोना मा बुंगोन बेखौ आइडलनेस इज अ डेभल्स वर्कशप होननाय बाथ्रा थायो ओरैनो माब्ला गाज्रि माबा नंथारै बाथ्राफोरखौ सिन्था खालामनानै हयथ' महाबा बिरि साग्रा सादा जाग्रा बायदिबो जालांनो हागौ बेबायदि खोथा सिन्था खालामनानै बेफोराव टाइम खथायालासिनो जास्ट लिरनानै मोनसे बर'नि थुनलाइयाव मोनसे कन्ट्रिबिउसनबो जाबाय लोगोसे मोनसे फिसा हिस्ट्रि हिसाबै थाबाय बिदि नोजोरजों आं फार्स्ट टाइमबो माखौ लिरनाय जादों बे फार्स्ट जिथु सल' बिदां मामोन उदांस्रि होननायखौ आं 1988नि जुलाइनिफ्राय डिसेम्बरहालागै जेलाव थानाय समाव 5 मास जेलाव थानाय समाव लिरनाय जादोंमोन ओमफ्राय आरो सेकेन्ड गांनै सिमांनि खैना आरो मोदैयाव मा दं बे शर्ट स्ट'रिज गांनैखौ बिसोर बे 2002नि सेकेन्ड टाइम जेलाव थानाय समाव 2 बोसोर जि सम दंमोन बे समाव बे गांनै माखौ लिरनाय जादों खिन्थु पाब्लिश खालामनो हायाखैमोन जेलनिफ्राय ओंखारखांनानैसो पाब्लिश खालामनाय जादों दा बुंनो थाङोब्ला नोंथाङा माने थुनलाइ सोरजिनाय होनना बुंनाय थांनायाव जेल खानाखौनो साबसिन जागोन होननानै नोंथाङा मोन्दों ओरैनो बेलेग समाव जिहेतु बारा टाइमबो मोनबाङा ओरैनोथ' हायो जेलाव नङाबा बाखि समावबो हायो खिन्थु जेला एसे फ्रिसिम मोनो हिसाबै बार्डेनबो गैलिया बारा सिन्था खालामनो गोनां गैलिया गोबां सम मोनो बेनिखायनो लिटारेरि क्रिएसननि थाखायबा जेला साबसिन आरो जेलाव थानाय समाव बेनिफ्राय ओरैनो दा असमिया गोबां खन्थाइ दं आं कालेक्सन खालामनानै मोनसे प्रिन्ट खालामनो सानबाय थानो हागौआखै बेखौ कम्पाइल खालामनो बर' माबायाव बेनिफ्राय ओरैनो बेखौ आं नाजागासिनो दं बेखौ थाबनो नोंथांनि पलिटिकेल लाइफ आरो थांनाय 27 जानुवारि 2020 इंखालि जालांनाय बिटिआर सुक्तिनि सायाव नोंथांमोनहा आलादा हादोरनि थाखाय मेम'रेन्डाम गथायदों बिनि आगुआव एनडिएफबिनि दाबिया सबरेनमोन फैयै फैयै नोंथांमोनहा बिटिएडिनि मुंखौ सोलायनानै बिटिआर खालामनायनि थाखाय मुंसाइ होबाय जाहोना एनडिएफबि हिसाबै
जोंनि थांखियानो उदां बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिमोन आरो बेखौ लानानैनो जों 1986निफ्राय नांबोदों बेनिफ्राय जेब्ला जों सिजफायार खालामखांनानै सरकारजों सावरायनो लायो बे समाव जिहेतु सरकारनिफ्राय मोनसे माबा ओंखारदों जे उदां हादोरनि थाखायबो भारत सरकार सावरायनाय नङा जे भारत सरकारा मिथिगौ जे बर'फोरहा गोबां जेंना दं राजखान्थिनि जेंना रांखान्थिनि जेंना हारिमुनि जेंना गोबां जेंना दं आरो बे जेंनाखौ बोस्रांनो थाखाय भारत सरकारा उइदिन इन्डियान कन्स्टिटिउसननो हागोन आरो बेनिखायनो जोंहा बर'फोरनि जेंनाखौ बोस्रांनायनि गोसो दं खिन्थु उदां बड'लेण्डखौ लानानैबो जों सावरायनो असुबिदा भारतनि संबिजिरा बेखौ थोना बेनिखायनो जुदि नोंसोरनि जि राजखान्थियारि मोन्थाय रांखान्थियारि मोन्थाय हारिमुनि मोन्थाय जाति हिसाबै आलादा सिनायथि नागिरनायनि जि मोन्थाय बे मोन्थायफोरखौ लानानै भारत सरकारा बोस्रांनोब्ला नोंसोरो माबाखौ मेमरेन्डामखौ एसे सोलाय सोल' खालामनानै होदो होननानै बारे बारे सरकारनिफ्राय नारसिनबाय थानाय जों बेखौ सिन्था खालामनानैनो आंथ' उदां बर' हादोरनि थांखिखौ दोनथ'नानै जिया प्रेक्टिकेल जोंनि बर'फोरनि आथिखालनि जिथु माबा बेवहाय जाया प्रेक्टिकेल जाया मावनो हाथावना जायखौ सरकाराबो होनो गोसो बे थांखिजों गोरोबनानैनो जों जेतिया मेमरेन्डामखौ एमेन्डमेन्ट खालामना होयो होमबा बे आर्टिकल इन्डियान कन्स्टिटिउसन आर्टिकल 2-3नि बेबस्था मथे बर'फोरनो आलादा रायजो होनांगौ आरो बर' बेजों होनायनि गेजेरजोंनो बर'खौ गावनि रोखा आइडेन्टिटि फोथांना लाखिनानै थांना थानायनि खाबुखौ होनांगौ होननानै जों मेमरेन्डामखौ होयो आरो बेबायदिनो जों बे डिमान्डखौ जों लानानै सरकारजों सावरायबाय थायो आसलथे एनडिएफबिआ अस्त्र हमनायनि एकमात्र थांखियानो जाबाय बर'फोरनो राजखान्थिनि मोन्थाय नांगौ बेनिखायनो गोबाङानो मोनसे मिसकनसेपसन लाबाय थायो जे एनडिएफबिआ हाथियार देनानै नांदों आरो हाथियार देनानै नांनाया जास्ट मा बुंगोन मानसिफोरखौ सिगिग्लुंनो थाखाय मानसिफोरखौ गावनो थाखाय अन्याय खामानि मावनो थाखायसो हाथियार दैदों होननानै दैनायनि खारनखौथ' आं इतिमধ্যे बुंखाबाय जे जिहेतु भारत सरकार बै समाव गणतान्त्रिक आन्दलनखौ गुरुत्व होआमोन आरो गुबुन गुबुन हारिफ्राबो बर'फोरखौ बोरै हागोन बोरै हाया नाख्रेबनानै गादबनानै दोननो नाजायोमोन दा जों जेथिया आर्मस हमनानै स्ट्रागलखौ स्टार्ट खालामो अब्ला गुबुन हारिफ्राबो एसे साननो गोनां जाबाय जे बर'फोरखौ बिदि गादबनो हानाय अबस्था गैला गादबा बे खहा जानो हागौ आरो भारत सरकाराबो बेनिखायनो बर'फोरखौ आर्मसजों दबथायनानै दोननायनि बाथ्राखौ सानालासेनो सावरायनायनि गेजेरजोंनो समाधानखौ खालामनांगौ बे बाथ्राखौ साननो गोनां जायो जिहेतु रावबो मानसियानो गोसो जानानै हाथियार हमनो गोसो जाया हाथियार हमा सिटुवेसननि जिथु नारसिननाय सिटुवेसननि जि थोननाय बारहावानि जि थोननाय बे थोननायावसो हाथियार हमनानै माबायो नङाबाथ' हाथियार हमगोन माने थैगोन बेखौ मिथिखायो थैगोनखौ मिथिखानानै मालायखौ गावनो थांबा गाव गावथार जागोन बेखौ मिथिखानानै रावबो हाथियार हमना बा रावबो हाथियार हमनो दावगाबोआ खिन्थु सिटुवेसना जोंखौ बेबायदि थोनदोंमोन बेनिखायनो गोबाङानो हाथियार हमनानै नांनो ओंखारबाय बर' सेंग्राफ्रा गोबाङानो जिउ बावलांबायबो जातिनि थाखाय हारिनि थाखाय आरो बेनिखायनो जोंनि थांखिया हाथियार हमदोंबाबो एकमात्र थांखियानो जाबाय जोंनो राजखान्थियारि मोन्थाय नांगौ आरो बे राजखान्थियारि मोन्थायखौ मोननो थाखायनो जों हाथियार दैनो नांदों बेनिखायनो जोंनि मुभमेन्टआ जदिव आर्म स्ट्रागल अब्लाबो बे पलिटिकेल मुभमेन्ट बे पलिटिकेल मुभमेन्टआ डेम'क्रेटिक मुभमेन्टबो जानो हागौ बा आर्म स्ट्रागलबो जानो हागौ दिनै जोंनि जे मुभमेन्ट बे पलिटिकेल मुभमेन्टआनो राजखान्थियारि मोन्थाय मोननो थाखाय नांनाय माबायानो दावहायानो खिन्थु बियो जों आर्मस नांबोदों गणतान्त्रिकजों नाङाखै जिहेतु गणतान्त्रिक सोमावसारनायखौ भारत सरकारा गुरुत्व होआखैमोन आरो बेनिखायनो बेबायदि नांनानै जों मोनसे पर्यायाव फैबाय दा दिनै जों भारत सरकारजों एग्रिमेन्ट खालामनानै बिटिआर मोनबाय दा बिटिआर माबानि कारना बेनो जे आसलथे जों आलादा रायजोनि थाखायनो सरकारखौ नारसिननानै सावरायबोबाय थादोंमोन सरकारखौ नारसिनबाय थादों जे बर'फोरनो आलादा रायजो नांगौ बेवहाय खिन्थु जों दा जिथु बिटिआर सुक्ति जादों थांनाय 27 जानुवारि खालि जि सुक्ति जाबाय बेयाव जों आलादा रायजोखौ मोनाखै खिन्थु आलादा रायजो मोनाबाबो जों दिनै बे सुक्तिखौ खालामनानै
नामखौबो चेन्ज खालामदों नामखौ सोलायदों जे बिटिसिमोन खिन्थु बिटिआर दिनै जों बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दा मा कारनाव आलादा रायजो मोनालासिनो सुक्ति खालामखो बेखौ बुंनो गोबां माबा दं बिनि आन्दोआवबो गोबां जाहोनफोर दं जे भारत सरकारा आथिखालाव आलादा रायजो दानायनि पलिसि जेबो गैया आथिखालनि जिथु सिटुएसन बेवहाय भारत सरकार बिनिफ्राय बेखौ बुंबाय थादों सिगाङावबो एसे बिदिनो बुंदोंमोन बै जेथिया बिटिसि सुक्ति खालामदों बे समावबो एखे बाथ्रा बुंदोंमोन जे बर'फोरनि थाखाय बर'फ्रा रायजो दाबिदों खालामबाबो जों दा होनो हाथाय जिहेतु भारत सरकारा बे आलादा रायजो दानायनि पलिसि बायदि गैया होननानै खिन्थु अकस्माते 2014 मायथाइयाव तेलेंगानाखौ डिक्लेयार खालामबाय दा एखे स्टेन्ड जोंहा दाबो जाफैबाय जे दिनै आलादा रायजो नागिरनानै आन्दलन खालामनाय गोबां भारतनि गोबां खना खनाफोर दंसोगारो जेरै बिदर्भ होननाय आलादा रायजो नागिरदों दिनै गरखाल्यान्ड नागिरनाय दं बुन्देलखन्ड होननाय आलादा रायजो नागिरनाय दं दिनै त्रिपुरायावबो त्रिपुरानि ट्राइबेलफ्रा त्रिपुरालेण्ड होननानै सेपारेट स्टेटमेन्ट नागिरनायनि आन्दलना सोलिदों आरो बे आन्दलन नांग्राफोरजों जों जयैनो जाना खामानिबो मावदों खिन्थु थेवबो लास्ट महत्ताव जों सुक्ति खालामनाय आलादा रायजो मोनालासिनो सुक्ति खालामनायनि आन्दोआव बेनो जाबाय जे जोंहा जे सोमावसारग्रा हान्जा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा एनडिएफबियानो जा जों आरो बेसेबां गोबाव आन्दलन खालामलांबाय थागोन बे मोनसे कुइसन जाना फैदोंमोन जों बेसे गोबाव आरो बै आन्दलनखौ कन्टिनिउ खालामलांबाय थानो हागोन आरो कन्टिनिउ खालामलाङोबा जोंनि स्ट्रेंथआ बेबायदिनो थागोन ना जोबहैगोन बेनिफ्राय भारत सरकारा थाबैनो सेपारेट स्टेट होनायनि माबा मोनसे पलिसि लागोन ना लायाबा गासै बाथ्राफोरखौ साननो गोनां जाबाय बेवहाय जों बेखौ नुदों जे भारत सरकारा सेपारेट स्टेटखौ थाबनो होनायनि पलिसि गैथ'वा जथेस्थ' गोबावनि उनावसो हयथ' लाहैनो गोनां जानो हागौ खिन्थु बेहालागै जों आन्दलनखौ कन्टिनिउ खालामलांनो हागोन ना हाया बेनिफ्राय गुबुन मोनसे कारना जाबाय जे जिखिनि ओनसोलखौ जों लानानै आन्दलन खालामदों सेपारेट स्टेट नांगौ होननानै बेवहाय जोंनि पपुलेसन जिथु स्ट्रेंथ डेम'ग्राफि बेबो मोनसे एसे माबा हेंथा होयो गभर्नमेन्टनि जाय एजेन्सिफ्रा जोंजों सावरायदों जायफोर अफिसारफ्रा बिथांमोना बारे बारे खोथा बुंदों जे जिखिनि ओनसोलखौ लानानै नोंसोर आन्दलन खालामदों बेवहाय नोंसोरनि पपुलेसना ट्राइबेल पपुलेसना अन्तत 50% मिनिमाम 50% थाबाबो जों सेपारेट स्टेटखौ होनो हायो दा थारमाने बिटिसि थानाय समावनो 30%आनो डमिनेट खालामदों होननानै जितु हाल्ला खालामनो बर' मोनसे माबा फैबाय मुभमेन्ट बर'नि एगेन्सै बेफोरखौबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ काउन्ट खालामदों दा इटिमेटि बिटिसि ओनसोलावनो बेखिनि जादों आरो जों जिखिनि एरियाखौ क्लेम खालामदों बे गासैबो एरियाखिनिखौ लानानै जुदि सेपारेट स्टेट डिक्लेयार खालामो गाबोन आरो बांसिन अरजोंगोन भारत सरकारा बेखौ गिहरदों दे जेनुइन जे बर'फोरनि जिथु डिमान्ड बे जेनुइन हिस्ट्रिकेलि बर'फोरनियानोमोन खिन्थु थेवबो आथिखालाव बर'फोरनि जिथु पपुलेसन माबा डेम'ग्राफि जिखिनि पपुलेसन पेटार्न दा बे पर्यायाव जों जुदि सेपारेट स्टेट होना होयो गाबोननो हुलसुल जागोन बियन्ड आनकन्ट्रलेबल बेबायदि मोनसे सिटुएसन जागोन बेनिखायनो बेबायदि सिटुएसनखौ लानानै जों सेपारेट स्टेट होनो हानाय अबस्था गैया बेनिखायनो सेपारेट स्टेटनि बादै जि नांगौ जिखौ माबायो मोनोब्ला जि मोन्थायखौ मोनोब्ला बर'जों लोगोसे गुबुन गुबुन ट्राइबेलफ्रा स्ट्रेंथेन जानो हागोन इक'नमिकेलि पलिटिकेलि ससियेलि बेखिनि मोन्थायखौनो लानानै जों सुक्ति खालामनोसै बेबायदि होननानै सरकारनिफ्राय बारे बारे बुंबाय थानाय जोंबो साननो गोनां जाबाय खोथाया थारैनो प्रेक्टिकेल माबा दङ रियेलिटि दङ कारन जों डिमान्ड खालामनायाथ' संकसनिफ्राय सदियाहालागै नर्दार्न पार्ट अफ ब्रह्मपुत्र बे होल एरियायाव बर'फोरखौ ट्राइबेलफ्रा टटेलि हिसाब खालामबाबो हयथ' 30%बो जानाय नङा बे होल एरिया ब्रह्मपुत्रहालागै लानांगौबाथ' थ' बेनिखाय बे सरकारनि बे जुक्तिखौबो जों सानबाय जे थारैनो बेखौ स्टेट माबा होनायाव जोंहा गोबां प्रब्लेम दं आरो जायोबाबो बेबो लास्टिं जानाय नङा बेनिफ्राय स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय आरो मोनसे माबाखौ बुंबावदों जे जों सेपारेट स्टेटखौ होनो हायो गाबोननो जों बड'लेण्डखौ सेपारेट स्टेट होनना डिक्लेयार खालामगोन खिन्थु डिक्लेयार खालामब्ला बेवहाय खिन्थु ट्राइबेलफोरनि जेबो
स्पेशल स्टेटास थानाय नङा दिनै आसामाव ट्राइबेलफोरनि अबस्था जिबायदि एडमिशन बा साख्रि बाख्रि बे 10% बे 10%आनो थाहैगोन होमब्ला नोंसोरनि स्टेट होब्ला नोंसोर लाब जागोन ना जाया बेबायदि जुक्ति पर्यन्त होबावदों जों होगोन गाबोननो बड'लेण्डखौ डिक्लेयार खालामगोन खिन्थु स्टेटासा बेबायदि जाहैगोन दिनै आसामाव जिबायदि बड'लेण्डआबो एखे नामाल' बड'लेण्ड जागोन खिन्थु नोंसोर जेबो स्पेशल स्टेटास थायाबा मा लाब जानो जिहेतु पपुलेसनानो थोना बेनिखायनो सेपारेट स्टेट होथ'वालासेनो बड'लेण्ड दानि जिथु बिटिसि बेखौनो किसु एरिया एक्सटेनसन खालामनानै किसु मर पावार होनानै मोनसे एग्रिमेन्ट खालामनोसै बेबायदि होननानै बिथांमोननिफ्राय प्रप'जाल होबाय आरो जोंबो बहुत खोथा सिन्था खालामनानै बेखौनो मानिबाय मात्र जोंनिफ्राय एरिया बबेहालागै होनांगौ बेखिनिखौ डिमान्ड माबा खालामनानै माबा जों पुरा कन्टिगुवास एरियाखिनिखौ लानानै गामिनि लिस्ट आरो मेप इतिमধ্যে सरकारना जों साबमिट खालामबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायावबो दं स्टेट गभर्नमेन्टनि आखायावबो दं दा मात्र एग्रिमेन्टआ जिहेतु मोनसे प्रभिजन जादों जे बे कमिटि मोनसे दानाय बे कमिटिया जों जिखिनि मेप होबाय जिखिनि गामिनि लिस्ट होबाय बेखिनिखौ लानानैनो बाउन्डारिखौ थि खालामसै इन्टारेक्सन दा नोंथाङा बुंबाय इनक्लुसननि खोथा नाथाय एक्सक्लुसनबो दङ एक्सक्लुसना जिहेतु बर'निफ्राय मोनसे माबा फैदोंमोन जोंनिफ्राय खिन्थु डिमान्ड खालामाखै जोंनो एक्सक्लुसन खालामनांगौ होनना जों डिमान्ड होआखै जिहेतु नन बर' संगठनफोरनिफ्राय मोनसे थांनाय 4-5 बोसोरसोआ डिमान्ड मोनसे फैबाय थादों जे जेरावहाय 50%निफ्राय लेस ट्राइबेलफोर दं बेबायदि गामिखौ बेखौ माबा एरियायाव बर्डार एरियायाव बेफोरखौ दानख'नांगौ होननानै बिथांमोननिफ्राय डिमान्ड होबाय थानायखाय सरकारनिफ्राय मोनसे माबा होदों दे जों दिनै नोंसोर दिनै जेनेबा गामि एरियाखौ बांहोनांगौ होननानै डिमान्ड खालामदों खिन्थु फारसेथिं एरिया दानख'नांगौ होननानै डिमान्डबो खालामनाय दं दा बैसोरखौ सेटिसफेक्सन होनो थाखाय जों किसु गामि बे नन ट्राइबेल मेजरिटि गामि हयथ' 90% 80% नन ट्राइबेल थानाय बायदि गामि बर्डार एरियायाव बिसोरखौ हयथ' मोनसे मोननै गामिजों दानख'नो गोनांबो जानो हागौ दा मोनसे खोथा जाहैबाय जे बे एक्सक्लुसननि बुंनायावनो जे जोंनि दा बिटिसिआव थानाय 27,950 जेनाखि रेभिनिउ भिलेजफोर दङ बेनि माने खावसेयानो दानजानोबो हागौ मानो होनना बुङोब्ला मेजर माने टाउनफोर दं जेरै बासुगाव बिजनि बिदिनो बा टंला आरो बिदिनो उदालगुरिनि खावसे बाहागो बेफोरबो बे एक्सक्लुसनाव गोलैनो हागौ आरो गरेस्वराथ' थानाय नङा दा बिदिनो नोजोर गोलैदों दा बेफोर जायोब्ला माने बे बड'लेण्डनि माने बिटिआरनि जिथु मेप बेनि मेपआ मा रोखोम जानो हाथावगौ ओरैनो बे जास्ट बर्डार एरियायाव थानाय गामिनि बादै गेजेराव हाबसोनायखौ दाननायनि बाथ्राबो गैया दा जिखिनि बर्डार एरिया दं दा नैबे खैराबारियाव मोनसे गामि दं गामिनि नामखौ आं गोसोआव गैला खैराबारि एरिया गोलैयोमोन खिन्थु दा बिटिसि सिमा थि खालामनायाव बियो खैराबारि थारमाने उदालगुरिजों हाबफैनो हायाखिसै ब्लक बेनिखायनो बाक्साजों हाबना थाहैबाय गरेस्वरजोंसो बेनि लिंकआ दा बे गामिनिनो गामिया बहुत गिदिर रेभिनिउ गामि हिसाबै दा बेवहाय हारसा सुबा हिसाबै प्राय 9 सुबा दं आरो बर' सुबा 2 दा बे बर' सुबा 2आ माबाजों नांजाबनाय मागोन बिटिएडिनि सिमाजों बाक्साजों नांजाबनाय आरो बाखिखौ बाहेरथिं बे हारसा माबाखिनि सुबाखिनिया दा बेयाव थानाय हारसाफ्रा बेखौ डिमान्ड खालामगासिनो दं जे जोंनि बे गामिखौ दानख'नांगौ दा रेभिनिउ हिसाबै दानख'योबा बर'फ्राव थांफायो दा एबार खिन्थु जों एग्रिमेन्टआव बेखौ मा खालामदों जों रेभिनिउ भिलेज हिसाबै दाबि खालामालासिनो भिलेज आरो एरिया ट्राइबेल डमिनेटेड एरिया ट्राइबेल इनहेबिटेड एरिया बेबायदि होनना बुंदों बा ट्राइबेल इनहेबिटेड भिलेज खिन्थु नट रेभिनिउ भिलेज दा रेभिनिउ भिलेज होनना बुंब्ला बे रेभिनिउ भिलेजनि गेजेराव जेसेबां जाति जनगोष्ठीनि माबा दं बे गासैबो थांफाजोबो दा जों बेबायदिखौ खालामनो नागिराखै जिखिनियाव ट्राइबेलफ्रा बर्डार एरियाजों नांजाबनायबा बड'लेण्डनि बे थालांगोन खिन्थु नन ट्राइबेलखिनिया जुदि बिथांमोना जोंनिखौ दानख'नांगौ नंबा दानख'बाय आरो दानख'नो लुगैयाखैबा दानख'जानो लुगैयाखैबा बिसोर थागोन दा जे माबा सुक्ति खालामखांनायनि उनावथ' गोबां माबाफ्रा नन ट्राइबेलफ्रा जायफ्रा बर्डार एरिया दङ सिमा थिग खालामारोबा दानख'जानाय अबस्था दं बिथांमोननि रायजो राजाफोर दा बुंगासिनो दं जोंनि गामिखौ दानख'नाङा जों बिटिसिआवनो थागोन बेबायदि होननानै ओंखारबोनाय गोबां माबाफ्रावनो बेबायदि दं हयथ' मोनसे मोननैया थांनोबो हागौ आरो बेयो
माबानि सायाव बै सिमा निर्धारण खालामनाय समाव बिथांमोननि स्टेटमेन्टफ्रा माबायदि दा धमधमा टाउन एरियाया मार्केट एरिया आसलते माबो गैया बिटि एरियायाव गैया किन्तु एग्रिमेन्ट जानाय लोगो लोगोनो दिनै धमधमानि गोबां असमिया गोरों गोराफोरानो डिमान्ड खालामदों जों बड'लेण्ड थागोन बिटिआरआव थागोन जोंखौ सोनांगौ बेबायदि आच्छा दानिया मोनसे खोथा जाहैदों जे नोंथांमोना बिटिआर सुक्ति खालामबाय नोंथांमोननि दाबिया सभारन्टिमोन नाथाय मानो आलादा रायजोआव फैखो बेखौ नोंथाङा बुंखाबाय आर्टिकेल 2.3 नि खोथा आरो नाथाय बेयावबो थायाखिसै गभर्नमेन्टनि माने प्रेसारखौ नोंथाङा बुंबाय आरो माने मुभमेन्टखौ बेसे गोबावहालागै जोरहोनो हागोन बेनिबो माखासे आर्गुमेन्टखौ लानानैनो बिटिआर सुक्तिखौ खालामदों होननानै नोंथाङा बुंनो नाजाबाय लाबाय दा बड'लेण्डनि सिमाङा मा जागोन बर'फोरना बर'फ्रा बड'लेण्ड आलादा रायजो बे सिमांखौ कुनुदिन गारनाय नङा कुनुदिन बावनाय नङा दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्व 1987 जि मुभमेन्ट स्टार्ट जादोंमोन 6 बोसोर आन्दलननि उनाव मोनसे सुक्ति जाबाय आरो बे सुक्तिनि सिमाया सानजाहा 5-2 सोनाबहा संकुस खोलाहाथ' सिमाखौनो थिग खालामाखैमोन खालि मोननैल' सिमा थिग दंमोन सानजा आरो सोनाबनि सिमायाल'सो थिग दंमोन साहानियाबो थिग गैयामोन खोलाहाबो थिग गैयामोन दा बेखौ बहुत प्रसेसनि गेजेराव जेनेबा सिमाखौ थिग खालामबाय असम सरकाराथ' माबा भुटान बर्डारनिफ्राय 10 किल'मिटार खोलाहा बेखिनि ओनसोला आसामजों थानांगौ बिदिबो डिमान्डमोन बे फरेस्ट एलेका बेनिखायनो बेखौ मानो काउन्सिलनो होनो हानाय नङा बिदि होननानै बिथांमोनहाबो बेखौ होनो नागिराखै खिन्थु गोबां दान्थे बिदान्थेनि उनाव बे सिमाया थिग जाहैबाय दा बेवहाय कन्स्टिटिउसनेल जेबो रिकगनिसन गैयामोन मात्र मोननैसोल' मोनथाय होनानै बे काउन्सिलखौ एग्रिमेन्ट खालामनाय जादोंमोन दा बेखौ जेनेबा एग्रिमेन्ट खालामनोबाबो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बै समनि दैदेनगिरिफ्रा आन्दलन दैदेनगिरिफ्रा बिथांमोना दिनै जोंनो बड'लेण्डखौ दिनै नांलियानो टटेलि बाद होआखै सिटुवेसन मोनसे फैबाय एग्रिमेन्ट खालामबाय दा बेनिफ्राय 6 बोसोरनि उनावनो आरो आन्दलन स्टार्ट जाफिनबाय माबानिफ्राय 1996निफ्राय बिएलटिनि जोंथ' 86निफ्राय जोंनि आन्दलना जोबखायाखै एनडिएफनि आन्दलना कन्टिनिउ जाबाय थादों 1986निफ्राय जि स्टार्ट बे जाबाय थादों खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादनि माबाया 93आव जोब्बाय एग्रिमेन्ट मोनसेनि उनाव बेनिफ्राय 96निफ्राय आरोबाव बिएलटिनि नेतृत्व आन्दलन जालांनानै 2003आव मोनसे सुक्ति जाहैबाय दा बे मोननैबो सुक्ति आसलते आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामदों खिन्थु आलादा रायजो मोनालासेनो सुक्ति खालामदों खिन्थु वान स्टेप आफ्टार आनादार आपग्रेड जाबाय थादों सिगाङाव कन्स्टिटिउसनेल रिकगनिसन गैयामोन 1993नि जितु एग्रिमेन्ट बेवहाय 2003नि एग्रिमेन्टआव कन्स्टिटिउसनेल रिकगनिसन 6 इन्टार स्टेटास फैबाय बेनिफ्राय सिमाया खिन्थु बाङाखै सिमा एज इट इज बै 1993नि जि सिमा बे एखे सिमानि गेजेरावनो 2003नि सुक्तिया बेनिफ्राय एबार किन्तु जों सिमाखौ बांहोनो होननानै एग्रिमेन्ट होदों आरो बेखौ सरकारा मानिबाय जों इतिमধ্যে 1100 गामिनि लिस्ट होबाय कन्टिगुवास ट्राइबेल गामि सिमलुगुरि आप टु सिमलुगुरि लखिमपुर जिल्लानि सिमलुगुरि गहपुर पाटनानि सिमाहालागै थांदों आरो बिनि फुरा गामिनि लिस्टखौ जों होबाय दा बे 1100 भिलेजआ इनक्लुड जायोबा जोंहा ट्राइबेलनि पपुलेसना 2 लाख बांगोन रायजो राजाया गोबां मिजिं खालामदोंमोन जे बिएलटिआ लाबोना फैबाय पिटिसि आरो बिनि आगोलाव दुलाराय बर' फरायसा आफादा लाबोना फैदोंमोन बिएसि एनडिएफबिनि नैबे खेबनि सुक्तियाव माने भारत संबिजितनि 2-3 आर्टिकेला प्रযোज्य जागोन आरो बड'लेण्ड रायजोखौ मोनमारगोन बेबायदि आसा खालामदोंमोन दा बिटिआर सुक्तिनि उनावहाय नोंथांमोननि गौथुमखौबो नोंथांमोना फेब्रुवारि दाननि 9 खालार खालि माने फोजोबबाय गौथुमाबो गैलिया एनडिएफबि गौथुम गैलिया दा सोरनि सायाव भरसा खालामबावगोन रायजो राजाया ओरैनो जों जा जिखिनि सुक्ति खालामदों बे एखे बे थांनाय 27 जानुवारि जि सुक्ति खालामनाय जि मोनसे एडमिनिस्ट्रेटिभ सेटआप मोनदों बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन दा रिजन होनना बुंब्ला आसलते बे बिनि जितु बाउन्डारि बे फिक्स जाया रिजन होननाय लोगो लोगो बिनि बाउन्डारिया फिक्स नङा इट मे एक्सटेन्ड
or a contract. My question is that आंनि सोंथिया जादों ओरैहाय जे एनडिपिखौ रायजो राजाया जोबोद आसा खालामनानै दंमोन जे आलादा रायजोखौ लाबोनो होफैगोन भारत संबिजितनि 2-3 आर्टिकलखौ बिथा खालामनानै सेपारेट स्टेटआ जाथारसिगोन बर'फोरनि थाखाय बड'लेण्डआ नाथाय दा नोंथांमोना नोंथांमोननि गौथुमखौ सिफायनानै लानाय जाबाय लानो बायद' जाबाय सुक्तिनि उनावहाय दोननो हायाखिसै नोंथांमोना दा बबे गौथुमनि सायाव भरसा खालामबावनो जे बर' रायजो राजाया जे बड'लेण्डखौ नैबे आफादा जोंनो होफैगोन बे बाथ्राखौ आं बुंनो थांदों जे जों एनडिपि हिसाबै स्ट्रागल खालामै 2020 आफ्टर 35 years स्ट्रागल 2020 नि 27 जानुवारियाव जों सुक्ति खालामनानै बिटिआर लाबोबाय दा बिटिआरआ सेपारेट स्टेट नङा थिगानो किन्तु सेपारेट स्टेट जानो थाखाय जिखिनि बिनि बिथा बे बिथाखिनिखौ जों एस्टाब्लिश खालामबाय बिनि इनफ्रास्ट्राक्चार बाउन्डारि जों दा जिखिनि थिक खालामनो नागिरदों बे थिक जाखागोन आरो बे जायोबा जों बाउन्डारिनि थाखाय आरो खुगासिनो गोनां गैला मात्र बेखौ बोरैहाय हागोन हाया कन्स्टिटिउसनेलि रिकगनिसन स्टेट होननानै मोनसे रिकगनिसन खालामनांगौनि प्रयोजन दं दा बिनि थाखाय जों आर्मस मुभमेन्ट बा डेम'क्रेटिक मुभमेन्टबो प्रयोजन जानाय नंलिया बेखौ किन्तु मोनसे पलिटिकेल मुभमेन्ट नांगोन आरो बे पलिटिकेल मुभमेन्टखौ जों बिपिएफनिफ्राय लुगैबाय थादोंमोन थांनाय एनडिपिआ सिजफायार खालामखानाय जिखिनि सरकारजों सावरायबाय थादों जों सिजफायार खालामजेननाय समनिफ्रायनो बिपिएफनि आखायाव 12 जन एमएलए दंबाय थायो जों लुगैदोंमोन जे बिथांमोना अन्तत एसेम्ब्लियाव बर'फोरनो सेपारेट स्टेट बड'लेण्ड होनांगौ होननानै आवाज दैखांदों बेखौ लुगैदोंमोन किन्तु बिथांमोना कुनुदिन आवाज होबोआखिसै बरन्स साफा सानै दैदेनगिरिया सेपारेट स्टेटआ कुनुदिन जाया 40 बोसोरनि उनावबो जाया बायदिसिनासो बुंबाय जों लुगैदोंमोन अन्तत बिथांमोना बेबायदि आवाज होदों खारन बे आवाजानो एसेम्ब्लियाव जिथु आवाज होनाय बेनो मोनसे मुभमेन्ट आरो बे पलिटिकेल मुभमेन्ट दा जों सुक्ति खालामखांनायनि उनाव एनडिपि हिसाबै मोनसे आर्मस हमनाय बे माबाखौ जों डिजल्भ खालामबाय आरो डिजल्भ खालामनायनि एकमात्र माबायानो बेनो जे डिजल्भ माने आसलते डिसबेन्ड आरो बेखौ खालामनांगौ कारण बिएलटिबो खालामदों सुक्ति खालामखांनानै बिएलटिबो डिसबेन्ड जादों आरो आर्मस हमग्रा माबाखिनिया बिदिनो डिसबेन्ड जायो दा बेखौ जों किन्तु पलिटिकेलि मुभमेन्टखौ खालामनांगोन दा एनडिपिनि माखासे दैदेनगिरि आरो बे सोमावसारनायखौ डेम'क्रेटिकेलि बा पलिटिकेलि केरि आउट खालामनो थाखायनो जों 2015 बे इउ.प.खौबो दानाय जादों दा आबसुनि पास आउट जायफोर दैदेनगिरि आरो एनडिपिनि जिखिनि वार्कारफोर दं गासिबो बे इउ.प.ला दा जइन जाजोब्बाय इउ.प.नि मेम्बार हिसाबै बाहागो लाजोब्बाय बेनिखायनो जोंहा दा उद्देश्यआ बेनो जे सेपारेट स्टेट थाखाय जों हयथ' मास मुभमेन्ट खालामनायनि प्रयोजन गैला कारण बेसखिनिया जाजोबखाबाय जेसेबां इनफ्रास्ट्राक्चार जानांगौ जिखिनि बाउन्डारि बे फिक्स जाखाबाय मात्र जों बेखौ दा पलिटिकेल मुभमेन्ट खालामदों दा जों एसेम्ब्लियाव आवाज दैखांनांगौ आरो एसेम्ब्लियाव बिल पास खालामहोनानै सेपारेट स्टेट डिक्लेयार खालामहोनांगौ बिलसो एसेम्ब्लि आरो पार्लियामेन्टआव जोंहा बेयाव नांनो गोनां माबाया बेनिखायनो मास मुभमेन्टनि प्रयोजन गैला बेनिखायनो जों एनडिपिनि एक्जिस्टेन्सखौ जों दोनाखिसै जों बेखौ जिहेतु पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ जाबाय पलिटिकेल मुभमेन्टआव जों इनभल्भ जासिगोन आरो बेखौ पलिटिकेलि जों बे माबाखौ बे मुभमेन्टखौ केरि आउट खालामसिगोन पार्लियामेन्ट आरो एसेम्ब्लियाव जों बे माबाखौ सेपारेट स्टेटनि मुभमेन्टखौ कन्टिनिउ खालामगोन आरो बेजोंसो जों हागोन इटिमेटे बिभिन्न स्टेटआव सेपारेट स्टेट नागिरनाय जिफोर माबाफोर गौथुमफोर दं संगठन बिथांमोनजों जोंहा लिंकार दंखायो आरो जों सरकारखौ मोनसे माबाखौ डिमान्डखौ लाखिबोबाय थादों बेखौ जों गाराखै बे माबाया नेसनेल फेडारेसन फर निउ स्टेट होननाय मोनसे जि संगठन जे माबागोन स्टेट रिअर्गनाइजेसन कमिसन दानांगौ आरो थाबैनो जि जायगायाव सेपारेट स्टेट नांगौ होनना आन्दलन खालामदों बेखौ सल्भ खालामनांगौ होननाय बे डिमान्डखौ जों खालामदों आरो दा बे लाइनजों जों बे जि बाखि थादों बे बाखि थानाय खामानिखौ जों मावफुंगोन दानिया जोङो मोनसे खोथा रायलायबाय थानो माने गोनां जादों जे बेखौ आं माने बुंनो गोसो गैयामोन मानो होननानै बुङोब्ला बे इस्युआ अलरेडि संबिजिताव थिसनजानानै दङ जे बर' राव थुनलाइ बेखौ जौगासारहोनो थाखाय बर' रावखौ भारत संबिजितनि 90 सिडुलाव थिसननाय जाबाय आरो नोंथांनि गौथुमा एनडिपिआ माने बे बर' राव बाहायनायनि थाखाय रमान स्क्रिप्ट नांगौनि नोंथांमोना दाबिबाय थादोंमोन
अदेबानि भारत संबिजिताव 90 सिडिउलाव जों सोनाय जाबाय बर' रावखौहाय बेवहाय स्पष्टयै लिरनाय जाबाय जे बर' रावा भारत संबिजितनि 90 सिडिउलाव थिसननाय जाबाय उइथ देबनागरि स्क्रिप्ट दा बे दाख्लै थांनाय जेनाखि 27 जानुवारिनि बिटिआर एग्रिमेन्ट बे बिटिआर एग्रिमेन्टआव बे इस्युखौ लाबोनाय जायाखिसै आरो बे हिसाबैहाय माने नोंथांमोननि जेनाखि रेज खालामनाय इस्यु रमान स्क्रिप्टनि बाथ्रा बेखौ नोंथांमोनहा दाबो मा बुंनो नागिरो स्क्रिप्टनि बेलायाव बे माबानि सायाव निर्भर खालामसिगोन बे पाब्लिकनि माबा मागोन रायजो राजाया बिथांमोना बबेखौ बिथांमोननि चइस ओरैनो रमान स्क्रिप्ट माखौ मागोन देबनागरि स्क्रिप्टखौ आसलते बर'फ्रा 1975 जितिया नाजावो बे समाव बेखौ आसलते फर्सजोंसो बाहायनाय जादोंमोन आरो बेखौ फर एक्सपेरिमेन्टेल बेसिस होननानैसो लानाय जादोंमोन ओमफ्राय बेबायदि लानानैनो बर' मिडियाम स्कुला सोलिबाय थाबाय एजुकेसना ओमफ्राय 1994 नि बर' थुनलाइ आफादनि जि एनुवेल कनफारेन्समोन गुवाहाटीयाव बेयाव मोनसे मब सफैदों जे बर' रावनि थाखाय देबनागरिनि जायगायाव रमान स्क्रिप्टखौ बाहायनांगौ खारन देबनागरि स्क्रिप्टखौ पार्मानेन्टनि थाखाय लानाय जायाखैमोन बेबायदि होननानै बर' इन्टेलेक्सुवेलफोरनि गेजेरावनो थुनलाइगिरिफोरनि गेजेराव बे सेन्टार सफैफिनलायनानै बे रिजलिउसनखौ लाबोनाय जादोंमोन आरो बिदिनो फैयै फैयै खुब समाव 1996 ना 97 नि बागानपारा माबायाव बागानपारायाव जानाय एनुवेल कनफारेन्सआव बर' थुनलाइ आफादनिबो डिक्लेयार खालामनोल'सो गोनांसैमोन आरो बे समाव स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायबो आसामनि बे समनि चिफ मिनिस्टार प्रफुल्ल महन्त डिक्लेयार खालामबायमोन जे बर' रावनि थाखाय रमान स्क्रिप्टखौनो बाहायनो हासिगोन होननानै गभर्नमेन्टनिफ्रायनो नटिफिकेसन मोनसे ओंखारलायबायमोन आरो बे समाव थुनलाइ आफादनिफ्राय दे जाबाय होननाल'सो बुंनांसिगोन आरो खिन्थु बे समाव आरो किसुमान बिभिन्न सार्कोलनिफ्राय बितर्क मोनसे ओंखारबाय ओंखारनानै बे डिसिसनखौ उनाव सेमिनार टेमिनार खुंनानै लासैनो माबा खालामनाय जाथोंसै होननानै बिदिनो दोनथ'नाय जाबाय डिक्लेयार खालामाखिसै आरो उनाव बिदिनो गोबां सेमिनार बायदिसिना खुंबाय आरो सेमिनाराव खिन्थु जेसेबां माबाफ्रा अपिनियन होदों रमान स्क्रिप्टनि फेभारावनो बांसिन होनाय जादोंमोन आरो खिन्थु अब्लाबो किसुमान हयथ' किसु एक्सटार्नेल प्रेसारनि थाखायबो जानो हागौ दा माबायाव बे जेथिया 2003आव एग्रिमेन्ट जायो बे समाव बर' रावखौ 6 सिडिउल 8 सिडिउल सोबाय लोगोसे स्पष्टयै उइथ देबनागरि स्क्रिप्ट नामबो लिरनाय जाबाय बेवहाय बेखे बर' थुनलाइ आफादना बर' फरायसा आफादजों गोबां सावरायनायाव गोबां समाव सावरायनायाव आं बे माबाखौ सोंनाय जादों जे बै समाव जेनेबा बर' थुनलाइ आफादा बेबायदि डिसिसन लाबाय दा बर' फरायसा आफादा बेहाय मानो अप'जबो खालामाखिसै बा डाइरेक्ट सापर्टबो खालामाखिसै मानो बिदि साइलेन्ट थाखो अब्ला बेखै रोनगोरा नार्जारि बिथां आरो प्रमद बर' बिथांमोनहा मोनसे माखौ बुंदोंमोन जे देबनागरि स्क्रिप्टजों 30 इयार्स बर'नि थुनलाइ क्रिएसन जाबोबाय दा जुदि स्क्रिप्टखौ सोलायोबा बे जिखिनि देबनागरि स्क्रिप्टजों जों बेखिनि लिटारेचार क्रिएट जाबाय जिखिनि डेभेलप जाबाय बे आरो एसे हेंथा जाफैगोन बेनिखायनो बे गोबां बाथ्रा साननानैनो जदियो बेखौ जों हुल हार्टेडलि एक्सेप्ट खालामलायाखैमोन देबनागरि स्क्रिप्टखौ अब्लाबो लानो गोनां जाबाय आरो बेनि दा अन्तत बेखौ सोलायबा जेनेरेसन मोनसे गेप्स थाबावलायगोन बेनिखायनो बेखौ सोलायनाय जायाखिसै आरो जों बेखौनो गनायबाय इनडाइरेक्टलि सिरि थानानै जों बेखौनो गनायबाय होनना बुंदों दा रायजो राजाफ्रा मेजरिटिया रायजो राजाफ्रा बेखौनो गनायबाय आरो अप'ज खालामनायनि कुइसन फैया आरो बे बाथ्राया नोंथाङा बिटिआर सुक्ति खालामनायनि उनाव एनडिपिखौ सिफायबाय नोंथां दैदेननाय एनडिपिखौ सिफायबाय डिसबेन्ड खालामबाय बिनि उनावनो नोंथाङा इउ.प राजखान्थि दोलोआव हाबबाय इउ.प राजखान्थि दोलोआव नोंथाङा हाबालासे गुबुन राजखान्थि दोलोबोथ' दङमोन जेरैहाय नेसनेल पलिटिक्स दङ पलिटिकेल पार्टिफोर जेरैहाय आइएनसि इन्डियान नेसनेल कंग्रेस बिजेपि दं बेबायदिनो इउ.आइडिएफ दङ आरो रिजनेल पार्टि हिसाबैहाय
दा सान्दि BPF बुंनो थाङोब्ला BPFआ गोबां रल दासान्दि आसाम सरकार आरो भारत सरकारनि खुंथायनि बेलायावहाय आसाम सरकाराव बिथांमोना शेयार दङ आरो भारत सरकारावबो दङ दा नोंथाङा इउपिपिएलखौसो फसंना खालामबाय एनडिपिनि वर्कार हिसाबै सुक्ति खालामखांनायनि उनाव जेथिया जों एनडिपिखौ डिसबेन्ड खालामो बिनि उनाव आसलते आं पलिटिक्सआव बिदि बाहागो लानो गोसो गैयामोन इंलिसाव मोनसे बाथ्रा दं पलिटिक्स इज द गेम्स अफ स्काउन्ड्रेल्स होननाय आं गावखौनो स्काउन्ड्रेल्स होनना प्रुभ खालामनो गोसो गैयामोन आरो पलिटिक्सआ आसलते जोबोद मुगैयोमोन बे पार्टि पलिटिक्स इलेक्सन गेलेनाय कारण इन्डियान जिथु माबा पलिटिकेल सिस्टेम बेवहाय आसलते जायफोर एसे लें दाननो हायो थगथा खालामनो हायो बा बायदिसिना खरजन्था खालामनानै सोरखौबा जोख्लायना गारनानै दावगालांनो हायो बेबायदि मेन्टेलिटि मानसियासो पलिटिक्सआव थांनानै थायो इन्डिया गुबुन देशनिखौ बुंनो थाङाखै इन्डियाआव बे सिस्टेमावसो सोलिगासिनो आरो बेनिखायनो बेफोरखौ आं जोबोद मुगैबोयोमोन आगोलनिफ्रायनो बेनिखायनो बे पलिटिक्सआव मुगैनायखायनो कलेजाव फरायबा पलिटिकेल साइन्सखौनो लायाखैमोन बे पलिटिक्सनिफ्राय आं गोजान थाखागोन होननानै बे थाङै थाङै आरो बे पलिटिक्सजोंनो ग्रोब बोसन जाहैबाय सिटुवेसननि माबायाव दा जियानो दा जाथों मा खालामनानै सुक्ति खालामखांनानै आफादखौ डिसबेन्ड खालामनानै आं पलिटिक्स बिदि इलेक्सन गेलेनोबो गोसो गैयामोन खिन्थु जोंहा संगठननि जायफोर वार्कार बेखौ एनडिएपिनि बिथांमोननि एग्रिमेन्टनि उनाव बिथांमोननि थाखाय मावनो गोनां गोबां खामानि दं जेनेबा बै केस उइथड्र खालामहोनाय बिथांमोननो मावगोन बै रिहेबिलिटेसन बाथ्रा मावना होनाय बेफोरबायदिनि थाखाय खामानि मावनो गोनां दं आरो बेनिखायनो जोंनि आफादनि बे मावथिफ्रा एनडिएपिनि वार्कारफ्रा आंखौ प्रेसार होबाय थाबाय जे नों थाथारनांगोन खारन नों गैयाबा आरो बेलेगा बेबायदि जोंनि थाखाय खामानि मावनो जिखिनि बाखि दं बेखौ मावफुंनो हानाय नङा बेनिखायनो नों थाथारनांगोन आरो बिदि हिसाबै बिथांमोननि मोखांखौ नायनानै आं बाहागो लानो गोनां जाबाय बाथ्राया बेनो जे पलिटिक्स होनना बुङोबाथ' पार्टि गोबां पार्टि दं नेसनेल पार्टि हिसाबै नेसनेल कंग्रेस थाबाय बिजेपि थाबाय आसामनि माबा थाबाय मा होनगोन एजिपि थाबाय ओमफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव रिजनेल पार्टि हिसाबै इटिमेटे BPF थांनाय 15 इयार्स PTCखौ सालायबोनाय बिदि पार्टि थाबाय खिन्थु बेफोरबायदि गासै पार्टि थासेयावबो दिनै आं बैफोर पार्टियाव हाबा लाफानो इउपिपिएल जगदान खालामनायनि हयथ' माखासे जाहोन निस्सय थाखागोन आं दिनै बेलेगखौ चयस खालामाखिसै खिन्थु इउपिपिएलखौनो चयस खालामबाय इउपिपिएलखौ आसलते जोंनो जन्म होदों दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिबि प्रग्रेसिभ लोगोसे जयेन्ट एक्सन कमिटि बे मोनथाम संगठनानो पलिटिकेलि जोंनि मुभमेन्टखौ केरि आउट खालामलांनो थाखाय बे पार्टिखौ जों 2015आव दादोंमोन आरो बिनि गेजेरजोंनो जों इटिमेटे मोननै इलेक्सन गेलेबोबाय मोनसेया 2016नि माबा मांगोन एसेम्बलि पार्लियामेन्ट बे मोननैखौ गेलेबाय खिन्थु थांनाय बारनि काउन्सिल थारमाने 2015 काउन्सिलखौ जों बे पार्टिजों गेलेयाखै PCDR होननाय मोनसे जास्ट टेम्परारि मोनसे कअर्डिनेसन कमिटिनि गेजेरजोंसो गेलेनाय जादोंमोन खिन्थु पलिटिकेल माबा इलेक्सन गेलेनाय हिसाबै जोंहा पार्लियामेन्टनि इलेक्सन आरो एसेम्बलि इलेक्सन जों बे पार्टिजोंनो गेलेबोदों जिहेतु जों निजे गावनि आखाइजों दादों बे पार्टिखौ गारनानै गुबुनाव थांना खामानि मावहैनायनि बाथ्राखौ जों साननो हाया ओमफ्राय जोंहा माबाया बेनो जे इउपिपिएलखौ दानायनि एकमात्र कारन जाबाय जे स्ट्रागल जोंहा दासिमबो जिहेतु पलिटिकेल मुभमेन्टआ जोबाखै जों सुक्ति खालामदोंबाबो सेपारेट स्टेटखौ मोनाखै दा बे सेपारेट स्टेटनि सिमांखौ जों जाफुंहोथारनांगोन रावबो बर'आनो आलादा रायजो मोनागौ माने जोंहा मुभमेन्टआ जोब्बाय होनना साननो हाया जोंहा मुभमेन्टआ जोबाखै खिन्थु मुभमेन्ट खालामनांगौनि जिखिनि बिथा सेपारेट स्टेट जानांगौनि जिखिनि बिथा जों बेखिनिखौ आबसु हिसाबै एनडिबि हिसाबै सुक्ति खालामनानै थिग थाक खालामखाबाय दा मात्र जों बेखौ बोरैहाय कनस्टिटिउसनेलि मोनसे रिकगनिसन होबावनो हायो बिनि थाखाय नांगोन आरो बेखौ जों पलिटिकेलि खालामनांगोन आरो बे पलिटिकेलि मुभमेन्ट खालामनाय बे थांखिखौ लानानै आं इउपिपिएल जोबना खालामबाय लोगोसे जा बर'फोरनि गेजेराव गोबां मावनो गोनां दासिमबो खामानि दं जोंहा आनएमप्लयमेन्ट प्रब्लेम दं बेखौ जों सल्भ खालामनांगोन आरो बेखौ जों बे बड'लेण्डआव थानाय जेसेबां जाथि जनगोष्ठीफोरनि
यां सेंग्रा सिख्लाफोर दं बिथांमोननो गासैबोनोबोथ' साख्रि होजोबनो हाया किन्तु किसु जायफ्रा फिट बिथांमोना साख्रि मोनबाय जायफ्रा साख्रिनि थाखाय फिट नङा बिथांमोना थांना थानांगौनि माखासे अनुस्थान प्रतिष्ठानफोरजों गायसननांगोन बिजनेस एस्टाब्लिशमेन्ट बा इन्डास्ट्रि बिदि गायसननानै बिनि गेजेरजों जोंनि बड'लेण्डनि जि इक'नमि बेखौ गामि एरियानि इक'नमि बेफोरखौ डेभेलप खालामनायनि माबाखौ जों मावनो गोनां दं थांनाय 17 बोसोर जिहेतु बिटिसि सरकार मावफुंजोबनो हायाखिसै बिनि अनगायैबो जोंनि आबाद जिहेतु बिटिसिनि बांसिन माबायानो रायजो राजाफोरनो बांसिनानो फ्राय 90% आबाद मावनानै थांना थायो आरो आबादखौ जों स्ट्रं खालामनो हायोसो मडार्नाइज खालामनो हायोबासो जोंनि रुरेल इक'नमिया डेभेलप जागोन आरो रुरेल इक'नमि डेभेलप जायोबासो जों एज ए होल एरिया हिसाबै जों डेभेलप जानो हागोन बेनिखायनो जों बे एग्रिकालसारखौ बोरैहाय मडार्नाइज खालामनो हायो बोरै टेक्निकेलाइज खालामनो हायो बे बाथ्राखौ सिन्था खालामनो जों खामानि मावनो गोनां दं आरो बेखौ जों इउ.प हिसाबै सरकार दानो हायोबा बेखौ मावफुंगोन लोगोसे जोंनि ओनसोलाव थानाय बर' आरो नन बर' जेसेबां सेंग्रा सिख्लाफोर दं बिथांमोनखौ जों स्किल डेभेलप खालामनांगोन जिखुनु साख्रि मोनाबाबो थांना थानो हानायनि बाथ्राखौ साननानै खामानि मावनो रोंनाय बायदि मोनसे स्किल डेभेलपमेन्टनि बेबस्थाखौ जों खालामना होनांगोन आरो लोगोसे जोंनि जे एजुकेसन सिस्टेम जिहेतु बड'लेण्ड बे बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जों बर' मिडियाम एजुकेसनखौ मोनसे सालायनो थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट मोनबाय दा सेपारेट डाइरेक्टरेट मोनोब्ला जों अन्तत' बर'नि एजुकेसन सिस्टेमखौ किसु रिफर्म खालामनो हायो नामा जाय एजुकेसन सिस्टेमखौ लाबोयोबा अन्तत' जोंनि एजुकेटेड सेंग्रा सिख्लाफ्रा अकल साख्रिनि सायावल' वाइट कालार जबनि सायावल' निर्भर खालामालासिनो बोरैहाय सेल्फ एमप्लयड जानो हायो बे केपासिटिखौ जों बिल्ड आप खालामनो हानाय बायदि सिस्टेम लाबोनो हायो नामा एजुकेसन जों बेखौ सिन्था खालामनो आरो बे गासै बाथ्राखौ सिन्था खालामनानै खामानि मावनानै जोंनि बिटिआइडि ओनसोलाव थांनानै थानाय जेसेबां दा बिटिआइडि खिन्थु माबानि उनाव जों बिटिआर जाहैगोन बिटिआराव थानाय जेसेबां सेंग्रा सिख्लाफोर दं रायजो राजाफोर दं बिथांमोननि ससिय' इक'नमिखौ जों बोरैहाय डेभेलप खालामनो हायो बे खामानिखौ मावफुंनो जोंहा सिमां दं आरो बेखौ जों निश्चय मावफुंगोन आरो बेखौ जों सरकार दानो हानायसिम माबायाव जों लामायाव दं आरो बेखौ दायोबा निश्चय बे गासैबो खामानिखौ आरो बे खामानिखौ मावनांगौनि दायित्व दं हिसाबैनो आं पलिटिक्सआव गोसो गैयाबाबो जगदान खालामो दा नोंथाङा सानदों जे इउ.प सरकार जागोन जों दानि सिटुवेसनाव दानि बारहावाखौ नायबा जों बेखौनो बुंनो हायो जे इउ.प सरकार जागोन इउ.प सरकार जागोन मानिबाय नाथाय नोंथाङा जेनाखि 38 भैरबकुन्द बियाबनिफ्राय कन्टेस्ट खालामनो ओंखारदों बेयावथ' नोंथाङा जेनगोन नोंथाङाथ' जेबो बेनिफिट जानाय नङा नोंथाङा देरहाथावथ' समस्थियाव दारायोमोनबा आलादा खोथामोन दा होनबा बिटिआराव नोंथाङा मा रल जाहैगोन इतिमধ্যে बे मास मोनसे आं समस्थिखौ गिदिंना नायबाय आरो बे गिदिंना नायनायाव बेयाव बर'नि पपुलेसना माबा दं 28,000 बेनिफ्राय आदिबासि बेयाव बागानिया आरो गामि एरियायाव रायजानाय बिसोरो प्राय 13,000 दं बेनिफ्राय गरखाफोरनि 10,000सो दं बेनिफ्राय असमिया आरो बाङालि ज' जानानै प्राय 10,000सो दं बे गासैबो जनगोष्ठीफोरनि गेजेराव थांनानै इतिमধ্যে सार्भे खालामबाय लोगो हमबाय रायलायबाय आरो आंल' नङा आंनि बाखि गुबुन सार्कोलनि आइजोफोरनि इयुथ ग्रुपनि गुबुन माबाफ्राबो गासैबो खामानि मावगासिनो दं आरो जिखिनि रिपर्ट फैदों जोंहा गासै 63 भटार्स दं बे समस्थिनि गेजेराव बे 63 भटार्सनि गेजेराव जोंहा कास्टिंआ प्राय 55,000सो जाहैगोन बाखियाथ' एबसेन्ट थायो 55,000सो कास्टिं जागोन आरो बिनि भितराव 25,000सो भट मोननायनि रिपर्टआ आंनियाव फैगासिनो दं आरो दा बेबायदि हिसाबै आरो बेवहाय जोंहा केन्डिडेटआ 7 जन दं इउ.प.नि थाबाय बि.पि.एफनि थाबाय बिजेपि थाबाय कंग्रेसनि थाबाय भटार्स पार्टिनि थाबाय इन्डिपेन्डेन्ट थाबाय गासै 7 जन नामा दं दा बेवहाय भाग बटरा खालामनानै नायोब्ला जायहा 25,000 बा बिनि बारा भट मोनगोन बेनो देरहायो दा हिसाबाव आंहा 25,000 भटआ फैगासिनो दं बे हिसाबै भैरबकुन्द समस्थियाव देरहानांगौआ बे खाथां जानानै दं आरो बि.पि.एफ आरो कंग्रेसनि थाखाय अनाबर'फ्रा भट होगोन
इउ.प. होनाय नङा इउ.प. बर'नि आधा होगोन थारमाने 12,000 भट होगोन ओरै बुंनो नागिरो गोबांसाया दा बेखौ नोजोर हरोब्ला माने बि.पि.बाबो देरहानाय नङा बा इउ.पि.बाबो देरहानाय नङा नाथाय कंग्रेसआ देरहालांनो हागौ बेबायदि मिजिं लानाय जादों कंग्रेस वर्कार दा उदालगुरिनि बे भैरबकुन्द समस्यायाव कंग्रेस वर्कार हिसाबै गैलिया कंग्रेसआ जिखिनि माबा दंमोन भट बैंक हिसाबै जायफोरखौ कंग्रेसआ हमना लायोमोन बे भट बेंकआ दा कंग्रेसनि आखायाव टटेलि गैलिया जिर' दा बिथांमोननिनो माखासेया बिजेपिआव थांबाय आरो माखासे जोंनियाव फैबाय माखासे बिपिएफआव दं बेनिफ्राय आरो बेखौ कंग्रेसनि भट बैंक हिसाबैथ' बे नन बर' नन ट्राइबेल भट खिनियानोमोन दा नन बर' भटनिनो असमिया भटखिनिया प्राय आधा आधि जोंनियाव फैगोन किसु संख्यक बिपिएफआव थांगोन आरो किसु संख्यक बिजेपिआव थांगोन कंग्रेसआव थांनायाव गैलिया बेनिफ्राय आदिबासि भटआ जोंनियाव हयथ' 40% फैगोन बाखिफ्रा खिन्थु बिजेपि बिपिएफआव रानहैगोन आरो कंग्रेसआवबो हयथ' एसे एनै थांगौ बारा थांनाय नङा हयथ' 5%सो थांगोन आरो कंग्रेस बेनिफ्राय गोरखा भटखौ जों आसा खालामाखैमोन सिगांनि सिटुवेसनखौ नायनानै खारन गोरखा भटआबो सिगाङावबा कंग्रेसनि 7% कंग्रेस भटमोन खिन्थु थांनाय मोननै इलेक्सनसोआव जों बिथांमोनखौ बिजेपिआव बारस्लायजोबनाय नुदों बिजेपिनि जाबायमोन खिन्थु दा जों उदालगुरि समस्तियाव बिजेपि केन्डिडेटआ खोब मा बुंगोन एक्सेप्टेबल नङा बिजेपि भटारफोरनि थाखाय एक्सेप्टेबल नङा बेबायदि हिसाबै बिनि भटआ बांसिनानो इउ.पि.आव फैगोन किसु पार्ट हयथ' बिपिएफआव थांगोन दा बेबायदि हिसाबै गोरखा आदिबासि असमिया आरो बाङालि भट बिथांमोननि टटेल जनसंख्यानि 40-45%आ दिनै इउ.पि.आव गोलैगोन आरो बर'निया 60% आं 60% हमदों बाराखौ हमाखै 60% बर'नि भटआ इउ.पि.आव फैगोन बेबायदि हिसाबै बर'नि भट मोना माबा बुंगोन नन बर'नि भट मोना होननाय बे सोरबा जुदि बुंदोंबा बे भुल इटिमेटि जों फिल्डआव हाब्बाय आरो बेखि गोरखा भट मोननायनि एकमात्र कारना जाबाय जे गोरखाफ्रा थांनाय बिटिसि जाजेननाय समनिफ्रायनो जिहेतु बै समाव बर'निफ्राय पार्टि हिसाबै बर'नि माबायाव पार्टि हिसाबै बिपिएफआनोमोन बिपिएफनिफ्राय केन्डिडेट बिबाय थादोंमोन बे जोंनो गोरखा केन्डिडेट सासे होनांगौ होननानै थांनाय मोननै इलेक्सनाव थांनाय मोनथाम इलेक्सनाव बिथांमोना होआखिसै आरो बेनिखायनो बिथांमोननि सायाव अफेन्डेड जाना दंमोन एबार खिन्थु उपाय मोनैयाव सासे होदोंमोन माबायाव बाक्सानि मावगोन देहिरा समस्यायाव होदोंमोन खिन्थु जों थांनाय बोसोरावनो बिथांमोननो होदोंमोन बेवहाय जोंहा हयथ' माबाया अंकफ्रा बारा मिलायलायाखिसै बे देरहायाखिसै खिन्थु एबार जों सानै होदों आरो बेबायदि गोरखानि केन्डिडेट जों सानै होनायखाय दिनै गोरखा भटनि बांसिन पार्सेन्टखौनो इउ.पि.आव मोनगोन आरो बे उदालगुरियावनो जा बा भैरबकुन्दआवनो जा बा ननाय सेरफाङावनो जा बेयाव बांसिन भटखौनो जों मोनगोन इउ.पि.नि सरकाराव फैयोब्ला सोर जागोन सिबा बे सिफ जागोन जायाखौ अबयसे दासिमहालागै जों पार्टि हिसाबै डिसिसन लायाखै जों सिफनि थाखाय माथा मारियाखै परम्परा देरहाग्रोखांनानै जाय जिहेतु सिस्टेमाव गणतन्त्र सिस्टेमाव बे मोनसे सिस्टेमानो दं जे देरहाखांनायनि उनाव देरहाखांनाय जिफोर मेम्बार बिथांमोननि गेजेराव सोरखौबा सासेखौ लिडार पार्टिनो होनाय जाया आरो बे लिडारानो चिफ जायो आरो बे सिस्टेम पार्लियामेन्टआवनो जा एसेम्ब्लियावनो जा आरो बेनिखायनो जों दासिमहालागै अमुका चिफ जागोन तमुका चिफ जागोन होननानै डिक्लेयार खालामाखै आरो बे इलेक्सनाव देरहानानै जों मेजरिटि मोनोब्ला जायजोनखौ जोंनिनो सोरबा सासेखौ जों चिफ माबा हिसाबै लिडार हिसाबै डिक्लेयार खालामगोन रिकगनिसन होगोन आरो बिथाङानो चिफ जागोन गोबांसिया सानै मानसिनि मुं बुंनो नागिरो सासे जाहैबाय इउ.पि.नि आफादगिरि नोंथांनि आफादनि आफादगिरि प्रमद बर' आरो गुबुन सासेया नोंथांनि मुं नोंथाङा मा बुंनो नागिरो बे उननिसो बाथ्रा आं दा जेबो बुंनो हाया खारन दासिमबो प्रिमेचुर इलेक्सनानो जायाखै इलेक्सन जानांगौनि बाथ्रा दं देरहाबोनांगौनि बाथ्रा दं खिन्थु बे गासैबो प्रसेस कमप्लिट जायागौ माने दानो आं अमुक जागोन तमुक जागोन होननानै बुंनाया बे प्रिमेचुर बेनिखायनो let time come and then people will decide who will be the chief पार्टिया नोंथांखौ प्रप'ज खालामबाय नोंथाङाथ' मावनांगोन
बे उननि बाथ्रा जुदि दायित्व होबाथ' कुनु खोथा गैया खिन्थु आंनो होथारनांगौ होननानै क्लेम आं खामा खारन it will depend on the people's choice ओमफ्राय माबाखौ नांगोन केपासिटिबो थानांबाय मावनो हानायनि बाथ्राबो थानांबाय हेल्थबो थानांबाय स्पिडै मावनायनि बाथ्राबो गोबां बाथ्राखौ साननो गोनां जायो आरो बेनिखायनो उपजुक्त मानसिखौ नायनानै निस्सय दायित्व होगोन इलेक्टेड मेम्बारफ्रा आरो बेनो जाहैगोन थेंक इउ